Rồi đây. सोमदोन बाग्लारि सोमदोन बसुमतारी आगै गोजोननाय थाबाय दे हाय आब' दुलुर थेंक इउ जोंहा आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर दे मोजाङै दंना मा खालामदों ओमफ्राय सोमदोन बसुमतारी गावदां ओंखाम जाबाय नामा आब' नों होनो औ जाबाय जानायालाय ओंख्रिया दिनै माबासोहाय आलु फुलकबिसो आरोना नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो सोमदोन गावदां एलबि होआखै नामा दामानि नोंलाय ना बिजि नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो सोमदोन सयाबिन आलु आच्छा सयाबिन आलुआबो गोथाव दे मा खालामदों दालाय गावदाङालाय आंना एलबि गैया आब' दुलुर आच्छा होथ'ला ना मा जाखो ना बिजिथ' जोंहा जैस्रां बसुमतारी फैदों आरोना माथो ओंख्रिमोन आब' ओंख्रिया दिनै जोंहाना माबासोहाय खोनादोंना आंनि रावखौ आगैमोन ओंख्रिया फुलकबि आलुसो ओमफ्राय दालि आरोना गोजोननाय थाबाय जोंहा जैस्रां बसुमतारी बहानि जाखो थेंक इउ दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय गावदाङामोनखौ जोंहा आंना गैखाया माने मेन आइडिजों गैया आरो नोंहा बे आइडिसो आरो औ आइडिसोना बेयो मेन आइडिसो सोंदों दा आङो जोंहा सिंगोलबो फैदों हाय आब' मा खबरलै होनदों आरोना सिंगोल बयाखै मोजां दे आङो नोंहालाय मा खबर दे गोजोननाय थाबाय दे सिंगोल बय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जाखांबाय नामा सिंगोल बय चालां एम सांमा आया है ओके बोला है हाय हाय चालां जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसे हो ब्रदर जी खाना पीना हुआ कि नहीं हुआ बोलिए जोंहा जुठान साहा आया है हाय हाय जुठान जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए कहाँ से हो जुठान जी और खाना पीना हुआ कि नहीं हुआ बोलिए हाँ जी हेलो जुठान जी बोलिए जौस्रां आगैमोनखौ जोंहा फ्रम क'क्राझार आच्छा क'क्राझारनि आरोना मा ओंख्रि जाना फैखो जैस्रां जोंहा आरजे फैदों आरजे ब्लग हाय आब' हाय गुड इभिनिं आब' होनदों आरोना अके गुड इभिनिं आरजे ब्लग आगै गोजोननाय थाबाय थेंक इउ नोंबोनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर नोंहालाय जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो ओमफ्राय जोंहा सिंगोल बय आगैमोनखौ आंनाबो मोजां आब' ओंखाम जाखांबाय दासो आच्छा मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि
em Isar है, how are you? मैं ठीक हूँ एम इसर जी, आप कैसे हो बोलिए, कहाँ से हो? सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए एम इसर जी। जोंहा माबाया मा होनखो मन'राम फैदों, जोंहा मन'राम ब्रह्म हेल' होनदों आरोना। मन' गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ। मा खबर नोंहालाय, जाखांगोन ना जाखाङाखै? जोंहा आरजिया मा होनखो बयलारसो आब' जोंना। आदसा बयलारजों माजों? यारा लाइक दान, थेंक इउ जोंहा यार आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय, थेंक इउ। यार हाय यारन, थेंक इउ हेलौ। जोंना ओंख्रिया सबायजों साम'सोमोन आब'य, गोथाव दे। हानि सबाय आरोना। धानजित बर' फैदों जोंहा, बहानिलै बाजैया होनदों आरो आङो गलाघाटनि दे धानजित बर'। नोंहालाय बहानि जाखो, मा खबर? गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय, स' थेंक इउ। बयलार आलु आब' ए बयलार दंदेरो आरोना आरजे, नोंहालाय मानो बयलारल' होनांगौ जाखो? मनुआ जोंहा मा होनखो मुख पाहरिला नेকি? पाहरा नाय, तुम्हार नाम तो देखिले मोर मনত आহে, ओ मनु আহিছা বুলি। थेंक इउ मनु पाहरनाय दे, भात पानी खालानाय कोৱাचोन मनु। यार मा ओंख्रि जाखांखो? Saya cincin kabar. Betapa anak kami nalih. दिनेश गुप्ता, आपका बहन कहाँ है? आपकी बहन कहाँ है? मेरे बहन को आपको पहचानता है क्या आप? थैंक यू दिनेश गुप्ता जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए, थैंक यू सो मच। कहाँ से है आप? मेरी बहन है नहीं। रन्जित बर'बा इसां गोजाननि फ्रम गवालपारा। आदसा आं गोजाननिथ' आरो, ओमफ्राय नों गवालपारानि आरोना। थेंक इउ दे जोंहा गवालपारानिफ्राय जइन जानायनि थाखाय आंनि लाइभ स्ट्रिमाव गोजोननाय थाबाय, थेंक इउ। जोंहा फुलसाराखै फैदों आरोना आब' सना होनदों, थेंक इउ जोंहा फुलसाराखै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय, थेंक इउ सो माच। मा खबर, जाखांगोन ना जाखाङाखै फुलसाराखै? लाइक दानाबो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा आरजिया मा होनखो नोंना मा खबर आब'? मोजां दे आरजि आङो। ओमफ्राय लाइक दानबाय बाय होनदों आंनियाव। आयौ आंनि सना वाइटया फैदोंमोन ना बायबाय बा दे थांथारनोसैबो आरो। दे जागोन दे थांदो दे, लाइक होनानै थां पागल। गोजोननाय थाबाय दे दसे सम नुजाफैनायनि थाखाय आंनि लाइभ स्ट्रिमाव। जोंहा ओमफ्राय उत्तम याबिन, हाय सिस्टर खाना पीना हुआ कि नहीं? हाँ जी उत्तम जी मेरा खाना पीना हो गया जी, आपका हुआ कि नहीं हुआ बोलिए। अच्छा फुलकपि आलू खाया है। जोंहा मनुआ मानखो तुमार फिश पार्लर চাৰ্জাৰটো মোক দিবা নেকি? সদায় দেখি দেখি মোৰ পচন্দ হৈছে তোমাৰ চাৰ্জাৰটো। बियो आरोना, नोंनो हरबाथाय माजों होनांगौ? ओमफ्राय जोंहा 1 थाखा जिबन फैदों, गुड नाइट मेम आंहा उन्दुनोसै, लाइक होखाबाय दे। जागोन दे थेंक इउ दसे सम फैनानै लाइक होफैनायनि थाखाय। जोंहा 1 थाखा। कमेंट करो फटाफटी करो मेरे लाइव पर, कौन है लाइक करिए।
जोंहा फुलसारा गैया मानखो आब' सिनायदों दा आंखौ सिनायदों खेबसे फैबानो होनना लाबानो सिनायो आङो गोसोआव थाखायो ए थांखो ना माखो माथो खामिन गैया जाखांबाय नामा फुलसार आगै थैंक यू कौन कौन लाइक किया है मेरे लाइव स्ट्रीम को मनोए कि बोले चार्जार এটা দিব নোৱাৰা নেকি আমি দুখীয়া মানুহ হয় আচ্ছা দুখীয়া মানুহ হলেতো মোবাইল চলাই আছা ন फुलसारा लाहरबाय थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा बि मुसाहारि ब्लगा हायाबो दासो आंहा होनदों आरो जेबो नङा दे गोजोननाय थाबाय दे जोंहा बि मुसाहारि ब्लग आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नोंखौ लाइभ होनायबो नुवा माथो बि मुसाहारि वाइथि मानो बायजाखो दसे रायलायदो ना एकदम बाथारबाय आंखौ नोङो हा दे थांबालाय थांदो बाय बाय आंनि वाइथि सना মনু কি কৈছে মোৰ চাৰ্জাৰ নাই তোমাৰ চাৰ্জাৰটো লাগে মোক আচ্ছা ঠিক আছে দিম বাৰু আহিবা দেই দিম बि मुसाहारिया मानखो मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया फुलकबि आलु दालिसो जोंहा आगै दिनै नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो दे वाइथिया जोंहा मानखो खामेन बारबाय नामा आंनिखौनो खामेन बाराखै मा खामेना फैखायाखै माथो ना बारा जेसेबां फैदों एसेबांनो फरायगासिनो माथो आं जोंहा फुलसार आगैया औ जाखांबाय आब' सना होनदों आरोना मा ओंख्रि जाखांखोहाय फुलसार ना खुसेंग्रा दिनैबो मा एलबि होबा सामफ्रामबो खुसेंग्रा फैयोबा नोंनियावलाय बोरै जाखो होनबा खामेन्ट स' जायासै आंना होनदों आरो र' आं ब्लु होनि दे वाइथि नोंनो ब्लु होबाय आं ओमफ्राय जोंहा बि मुसाहारि ब्लगा मानखो अमाजों सबायसो आब' ना बाथोन ए गोथावथार माथो बि मुसाहारि फुलसार थेंक इउ आगै अनथाना होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा माबाया मानखो फुलसार अन दे आब' जागोन दे आगै एन हाउस वाइफ ब्लग फैदों जोंहा लोगो लाइक दान लोगो होनदों थेंक इउ जोंहा लोगो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ जाखांबाय दाना लोगो नोंनि एरगैबाथाय आंहा बारा खामेन्टखौनो हरनो हाया संनाय खावनाय जाहैयोना ओमफ्राय जोंहा मनुआ मानखो चार्जार पाले है चार्जार और मालिक को पामनो अच्छा चार्जार तो पाले है चार्जार और मालिक को पाबो अच्छा ठीक আছে वाइट কৰি আছো দেই बहा दं दालाय मनुआलाय जाबाय लोगो जेबो नङा अन थाबानो जायो होनदों आरोना खामेन्ट हरनो मोनाबाथाय गोसोआबो सुखुवाना ओमफ्राय एलबि अनारफ्राबो थानाय बायदि मोना नालाय ना মনুৱে কি কৈছে মই ফ্ৰী আছো আজি ডিউটি নাই আচ্ছা তেতিয়াহ'লে মোৰ এলবি থাকিবানে না নেথাকা মনুৰাম राम जोंहा बि मुसाहारि मानखो आंखौबो 1K खालामना होथारदो आब' होनदों आरोना आयु बि मुसाहारि आगै आंनाव इमान आइडि गैया आरोना नोङो लोगोखौनो जाया माथो बेहायबो जि लोगो दं माथो इउटुबार लोगो जानो हायोथ' आं नोंनो लोगो मा होनो बि मुसाहारि आगै आं नोंनो ब्लु होनानै होनि दे नोंजों सोर एलाय एन हाउस दङ बेजों लोगो जा ओमफ्राय सोर दङ ओमफ्राय दा फैबावगोन र' सोरबा
आरजे ब्लगबो दङ बेजोंबो लोगो जा ओमफ्राय वाइटि दंना गासिबो रिटार्न हरलायखाजोबो जायखिजाया भिडिअ नायनानै लोगो जाबाय आं होननानै नाइस बिउटिफुल माबा मोनसे खालामना गारबोबानो जाबाय आरोना होमबानो रिटार्न हरो आरोना ब्लु होबाय आङो लोगो जालाय नोङो एन हाउसजों ओमफ्राय आरजेजों जा ओमफ्राय वाइटि दं ओमफ्राय बिनि बादै सोर दंमोनथाय मेन आइडिजों फैयाखै र' आइडिफोरजोंसो फैदों जाग्रोलाय नोङो आङो नोंनो मोनसे सापर्ट दं आरोना फुलसार अनागै थेंक इउ ओमफ्राय लाइक दानाबो थेंक इउ आरजे लाइक होनायनि थाखाय फुलसार अन थेंक इउ ओमफ्राय एन हाउसआ जोंहा गेजेर गेजेर अन लिरना हो होनदों आरो बेखौबो मालाबा सम मोनस्लाबावा ओमफ्राय बावबोनानै थाबावोसो आङो ओमफ्राय उनाव माबा गाबबाय थानाय खोनाबासो एसे मबाइलनि खाथियाव थांबासो एसे अन लिरना हरनो हानाय बिदि जायो आरोना आङो जारलासो बावनानै थायो आङो अन थाबाय थाबाबो माबा माबि मावलुबाय थाबा आरोना दा क्रिकेट लैंग्वेज गुरु आया है हाय सिस्टर आप वन प्लस का मोबाइल यूज करता हो ना हाँ जी हो गया आपको क्यों मेरे लाइव स्ट्रीम में क्रिकेट जी कैसे हो कैसी हो बोलिए और सपोर्ट करके जाइए आपका चैनल है तो कमेंट करके जाइए जानूंगी जोंहा मनुआमानखौ आसु 100% थाखि माजे आच्छा अके नै जोंहा गुरदुब गुरदाब आमायसो फैदों बिबारि आनैसोनि मादार औ आंनि मादार आं बायदिथारना आमायसो गोजोननाय थाबाय दे आमायसो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच दाबो साफायैनो दंबावोसो जोंना बुरिया आमायसो स्लिमनो बुरिबाबो ओमफ्राय जोंहा वाइटि फैदों वाइटिया दहायनो फैदों आरोना वाइटिया मा होनखो जोंहा लाइक होबाय आंहाथ' बिदि होनग्राबो रावबो गैया आब' आंहा टाइम गैया नाइट डिउटि दंबाय ए जागोन दे वाइटि दे खाथानसैबो वाइटि थांथारदोबो दे आमायसो जेबो दाहोन दे एनाउस लोगोमानखौ लोगो जा सनाबि होनदों आरोना नै सना मा होनो सनाबि ना मा होनो बि मुसाहारि लोगो जानो लिंदों नोंखौ एन हाउसआ रिटार्न खालामगोन लोगो जालाय बिनि प्रफाइलाव थुनानै बिनि चेनेलाव थांनानै लोगो जाना फैथां क्रिकेटनि हाय बाबु आई लाभ इउ बोला है ओके बाबु आई लाभ इउ टू ओमफ्राय फुलसार बाबुआ अन थेंक इउ जोंहा फुलसार आगै एन हाउसआ मानखो आंनाव अन थाबाबो जायो लोगो जानायाथ' जायो कमेन्ट हरबा एसे मोजां जायोना आंनावथ' कमेन्ट फैयाबा आं टेनसनसो ओंखारो लोगो जोंहा फुलसारा अन थेंक इउ आगै ओमफ्राय बिमसारिया एन हाउसजों लोगो दंखायो बाजै ए दंखायो एलाय ए पिजों लोगो जा ए बि पि ब्लग्स दंना बेजों लोगो जा गाहायाव रिटार्न मोनगोन ना लोगो दंखायो बेजोंबो आरजेजों जा एम ए बिजों जा आयु मेला दंथारो माथो माबाया जोंहा एपि फैदों गोजोननाय थाबाय एपि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाइक दान होदों आरोना थेंक इउ जोंहा एपि सना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जाखांबाय नामा एबि ओमफ्राय आरजे आगैया माने जोंहा आब'नि नांथा दं नोंना ए आंना ओमफ्राय दालाय दा खोन्थाहर दे मा मैगं आंनिसो दिनै मैगङा माबासोहाय आमायसो आलु फुलकबि ओमफ्राय दालिसो नोंहालाय मा फान्थाव आलु संगासिनो नामा नोङो जोंहा फुलसारा मानखो अन थेंक इउ आगै एन हाउसआ जोंहा अ दे मोजां आगै होनदों आरोना ओमफ्राय फुलसारा अन थेंक इउ आगै एन हाउसआ मिनि हरबाय आरोना ओमफ्राय जोंहा मिनिबा साइसथ' मोजां जायोनो एन हाउस लोगो मिनिनांगौ ओमफ्राय जोंहा एम एम बिया दे जाबुं मा होनखो जाबुंला जेबो बुंला आं ना मा जाखो एन हाउसआ मा होनखो आंबो कमेन्ट हरनो मोनबा मोजां मोनो औ कमेन्ट हरबा मोजां मोनो बयबो आरोना नोंल' नङा आंल' नङा মনুৱে কি কৈছে তুমি বড় গানৰ বাহিৰে হিন্দী গান আপলোড কৰিবা বহুত ভিউজ পাবা পাৰিলে मा होनखो स्टेज ना मा होनखो प्रग्राम स्टेज प्रग्राम आपलोड কৰিবা दे स्टेज প্ৰগ্ৰাম থাङोনো যেरावबो যাবলৈ ক'তো সময়ে নাই আৰু ক'ত কি হয় কি নহয় সময়ে নাপায় বিজি থাকো না বেলেগ গান দি পেলাই কপিৰাইট আহিলে চেনেলে গুচি যাব মনো जोंहा एरिया मानखो बिबारि जाखांबाय आं होनदों आरो मा ओंख्रि जाखो फुलसारन थेंक इउ आलु बाथोनसो ए दिनै आमाइसो गैया होमबा आलु बाथोनल' जोंहा फुलसारा आब' सना रुफा होनदों आरोना थेंक इउ जोंहा फिसा बाबु
बेखौबा गिस्रोम-गिस्रोमसो होयो मनु आरो बेलेगनिफोरखौ होलाबायबाथ' मालाबा चेनेलानो उरायगोन बायदिसो मोनो। दाबो जेबो गेरेन्टि गैया मालायनि गानफोर संफोर होलाबायनाया। ओमफ्राय जोंहा एन हाउसआ MMB मोजां ना खबरा बिबोनां होनदों आरो एन हाउस लोगो बिबोनांसो जायो आरो नोङो बेखौ ना मा? जोंहा बि मोसाहारिया मानखौ एन हाउस बाजै आंखौ लोगो खालाम बाजै आं नोंजों लोगो दंखायो होनदों आरोना लोगो दंखायोनो रिटार्न खालामदो एन हाउस लोगो नोंहा लोगो गैयाबा आरोना रिटार्न खालामाखैबा जोंहा बे ABP जों लोगो जा बि मोसाहारि आगै ओमफ्राय MMB बिजों जा ओमफ्राय दे आगै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दाउ बयलारसोमोनलै ओंख्रिया सनानोबा गोथावथार हरावबाथाय सानफ्रामबो दाउ बयलारथार नामा फुलसार आगै वान थेंक इउ ओमफ्राय एन हाउसआ जोंहा बिबोनां सना MMB होनदों आरो दे गुलदुब गालदाब बिबोनां मोनदोंहाय नोंहा एन हाउस लोगो ब्लु हो लोगो होनदों आरोना र' होनि दे एन हाउस हाय होनदों आरोना जोंहा ABPआ ओमफ्राय जोंहा मनुआ एकु नहयो हिन्दी मुभिर कमेडी बुर एडिट करी आपलोड दिबा अच्छा इमान आइडिया नाय নহয় मनु তুমি কৰি দিবা নেকি जोंहा एन हाउसआ मानखो MMB या राजि दंना गैयाथाय होनदों आरो जानो खामायानो गैला माथो लोगो ओमफ्राय बि मोसाहारिया एन हाउस दिनै मानो LB होआखैबा होदोंथ' नों मोनस्लाबासैदां जोंहा दिपक फ्रेन्ड फैदों आरोना हाय फ्रेन्ड फैलायबाय आं फ्रेन्ड होनदों आरो फैनांगौ दे सम मोनबा गोजोननाय थाबाय दे दिपक फ्रेन्ड आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ जाखांबाय दा मा ओंख्रि जाखो जोंहा एन हाउस लोगो मानखो हाय बिबोनां सना होनहरदों आरोना ओमफ्राय होदों बियागै होनदों आरोना ओमफ्राय MMBआ आंना खबरफोरानो ननसेन्सलै एन हाउस आनायसो होनदों आरो आं माबाया एन हाउसआ नोंखौ बिबोनांसो होनहरदों नोंहालाय बोरै आनायसो जाखो फुलसार आगै लाभ होनायनि थाखाय थेंक इउ लाइक दान फ्रेन्ड थेंक इउ जोंहा दिपक लाइक होनायनि थाखाय फुलसार थेंक इउ रुटि आरो चिकेन एन्ड फ्रेन्ड दिनै आच्छा गोथाव दे मनुआ मानखो आमि हलु लुकर गुलाम कट नु टाइम पाम आच्छा हेतु कथा एबिया मानखो जोंहा एन हाउस होनहरबाय आरोना एबि मा खालामदों नोंलाय एबि सानावबाथाय जाब्बा जुब्बा जाथारो नामा एबि ओमफ्राय हरावबाथाय बेदरसै आरोना फुलसार आगै थेंक इउ आगै अन्थाना होनायनि थाखाय थेंक इउ बारा खाथियाव लाबोयो नामा बालांलाय स्टेन्डखौलाय हाराव रावलाय नेटबो स्ल' जाहोलाङोहाय एसे टिपिबानो एभियन थेंक इउ एभियन थाना होनायनि थाखाय सोनू अमृता बेरमाया है हाय बोला है थेंक इउ सोनू अमृता जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थेंक इउ स्ल' जादोंना आंना नेटा गिदिर नामा एबि दाबो जोंहा बि मोसारिया मानखो एन हाउस आंना गामिया नोंना गामिया बहाबा जे होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बर' आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर दे आगै खोन्थाहरलाय ओमफ्राय दिपक लोगोआ मानखो जोंहा बा एन हाउस बाजै दांदांबो दं माथो होनदों आरो गावदांबो दं होननाय जादों खोमा दांदांसो लिरबाय ओमफ्राय जोंहा एन हाउस लोगोआ जेबो
नङा मेमबि नों आनैसो लिंदो आंहा बिबोनां लिंनोसै बिबोनांसो नांगौनो आमाइसो बिबोनां लिंजा ओमफ्राय मनु কি কৈছে তুমি দিনত কি কৰা পাৰ্চনেল हुदार कारणे सरि आচ্ছা दिनाव কি কৰিমनो आरो हाजिरा करू ओमफ्राय जोंहा दिपकआ मा खबरफोर मोजां दिपक आहा मोजां दे नोंहालाय मा खबर दे ओमफ्राय सोनू क्या बोला है न्यू फ्रेंड ज्वाइन मी प्लीज रिटर्न जस्ट दूंगी अच्छा ठीक है सोनू जी आप नाम मेंशन करिए मैं तो मालूम नहीं है ना आपके लिए कौन कौन न्यू है नाम मेंशन करिए जोंहा एन हाउसआ मानखो बियागै साबदान सना होनदों आरोना माबाया माबाया एन हाउसआसो लोगो गैयामोन आरोना बेहा लोगो दंखुमायोमोन आरो ओमफ्राय जोंहा आमाइसा मानखो होद बाजै सोमोन्दो लाबाथाय बोरैबा बोरैबा बुंफ्लाङो गोसो जायोलैनो आमाइसो एसे हुसियारबो थानांगौहाय जारलाबो जायो एसे ओमफ्राय एबिया जोंहा मानखो खोनायानो आं नों रायलायनायखौ मानो खोनाया जानांगौ फेन होदों ना मा जाखो ओमफ्राय जोंहा आरजे आगैया मानखो नेट नांथादों आब' नेट नांथाबाय दं नोंना दाबो नांथादों नामा खोन्थाहरलाय फुलसार आगै अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा एन हाउसआ मानखो दाउदैबो दं आगै दिपक होनदों आरोना फुलसार बाबु अन आरोना थेंक इउ जोंहा दिपक बर' फैदों आंनि मबाइलखौ लांफैद' होनदों आरो नोंनि मबाइलखौ लांफैनो सोर जाखो दिपक बर' गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ मा खबर दिपक बर' हौवानि जाखो ओमफ्राय जोंहा एन हाउसआ मानखौ अखा हाबाय जेबो खोनाला लोगो नोंनि एलबियाव थाबाय थाफाबाय अखा हायो आंनि एलबियाव थाफैबा अखा हायो आरोना दे जेबो नङा जोंहा बड' आगैया मानखो मोजां आब' नोंना खबरा होनदों आरोना आंबो मोजां दे मोजां आब' आंना खबरा मोजाङानो जानांगौ दे आगै आंबो मोजां दे दिपकआ जोंहा मोजां आंना होनदों आरोना अके मोजाङानो जानांगौ ओमफ्राय आलु आपल'ड फैदों जोंहा आलुलायनो अल आपल'डखौनो हाय आब' होनदों आगै सनालाय नोंखौनो माबा आलुसो होनफ्लांलायलांदों गोजोननाय थाबाय दे आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ खुगायाबो मालाबा मालाबा बोरैबा जालायलाङोहाय ओमफ्राय जोंहा बिसा आगै अन थेंक इउ ओमफ्राय बर' आगै मानखौ ब्लु खालाम आंनिखौबो आब' आच्छा मा होनोमोनलाय बड' ब्लु होबाय दे आगै बिसा आगै अन थेंक इउ ओमफ्राय मा नाम लाना फैखो इमान गोलाव बाला आपसिन विथाम मार अच्छा क्या नाम रे इतना हार्ड आपसिन जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच हाय बोला है हाय मेरे तरफ से भी कहाँ से हो कैसे हो आसिन जी जोंहा बिसा आगैया अन थेंक इउ दिपु लोगो जोंहा फ्रेन्ड दिनै मा जाखो फ्रेन्ड होनदों आरोना दिनै ओंख्रिया दिनै जों माबासो आलु ओमफ्राय फुलकबि ओमफ्राय दालिसो आरोना ओमफ्राय जोंहा एन हाउसआ मानखो एमएमबिनो लाभ हरदों माने हरनि बिबोनांनो लाइक दानांगौ थेंक इउ जोंहा बड' आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा दुर्गा दैमारि फैदों हेल' लोगो खालामदो आंखौबो आंबो नोंखौ लोगो खालामबाय आच्छा आं एलबि जोब्बासो नोङो रिटार्न खालामनो हागोन दे दुर्गा दैमारि आगै नोङो भिडिअ नायनानै एसे मा होनो कमेन्ट खालामना गारबो दे आंनियाव ओमफ्राय आं नोंनो रिटार्न खालामगोन दे सर्ट भिडिअ नायनानै माबा खालामनाङा कमेन्ट हरनाङा दे सर्टआव आंना थाब श' जाया आरोना ओमफ्राय जोंहा बिसा आगै अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा मनुआ मानखो दिनत लाइफ नाहा जे हेतु कारणे सुधिছো दे आच्छा दिनत मोर সময়ে नापाও जोंहा बिसा आगै अन थेंक इउ ओमफ्राय बिमु साहारि आगैया एन हाउसनि होनदों आरोना आजिया जोंहा मानखो दा गैया आब' आच्छा दा गैयाना आच्छा ओमफ्राय आमाइसा मानखो र' ओंखाम ओंख्रि संग्रोनि आनैसो साला आंना बेथालि हिनजावबो सोरजोंबा दोनखारलांबाय नालाय उफाय गैला आच्छा हिनजावा दोनखारलांबाय ओंखायनो नेटआ एसे प्रब्लेम जाबायहाय आंना जारलासो बाला कुमार थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच आप कैसे हो कहाँ से हो बोलिए
जोंहा एम मुसाहारिया मानखो एन हाउस नोंना फ्रेन्ड होनदों आरोना ओमफ्राय आरजिया जोंहा मानखो हेडफन लानो होआबो होनदों आरो हेडफनाबा दंना गैया खोनादोंना खोनायाखै माथो गिदिंनायसो देखायगासिनो आंनावलाय गिदिंदों नामा खोन्थाहरनायसै माबाखौनो हटस्पटखौनो बावबाय आं होनो जारलासो नेट प्रब्लेम जाबाय थादोंहाय र' दे एसे नेट' एम बालाका थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए इन हाउस नोंना एयरफोन हरबाय आरोना बि मुसाहारिया ओमफ्राय आरजिया मानखौ हेडफन लानो होआबो हेडफन लानांगोनथ' आरो सोर सोरना अखा हादों हेडफन लादो होनदो बिसा आगै वान ओमफ्राय जोंहा उन्दुनोसो ओंखारबायलै आं होनदों दे एबि उन्दुदो दे ओमफ्राय जोंहा बिसा आगै वान ओमफ्राय जोंहा दिपुगा मानखो एन बाजै दानो थांनोसै नों होनदों आरोना फुलसारा अन होनदों आरो थेंक इउ अन थानो हानायनि थाखाय जेबो खोनाला ज्राम ज्राम होनलायो अखायाबो एनआव ज्राम ज्राम होनलायदों आरोना आमाइसा जोंहा आलु ओंख्रि जाबा थाग्राफ्रा आलु होनफ्लांबाय थायो ए ओमफ्राय जोंहा बड'आ मानखो जाखांबाय आब' होनदों आरोना औ जाबाय आङो फुलकबि आलुसो आरोना नोंहालाय जागोना जायाखै दे जोंहा सुमन देव बर्मन आया है सरप्राइज करो अच्छा थैंक यू क्या सरप्राइज करना है सुमन जी थैंक यू मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसे हो भाई एन हाउसा बायनखो ना माखो थांनोसै सनाफोर जागोन दे एन हाउस जोंहा फुलसारा जोंहा अन थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा दिपुगा एन बाजै दिनै थांनोसै दानो थांनोसै होनदों आरो अखा हादोंनोहाय सानसु मागै फैदों जोंहा हाय आब' मा ओंख्रि होनदों आरोना ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो आलु ओमफ्राय फुलकबिसो आगै दिनै ओंख्रिया जोंहाना ओमफ्राय गोजोननाय थाबाय दे सानसु मागै आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक ओमफ्राय जोंहा दिपुगा मानखो मा मावो फ्रेन्ड नों होनदों आरोना हाजिरा मावोहाय हाजिरा जेराव मेराव हाजिरा मावलाबायो फुलसार आगै अन ओमफ्राय जोंहा हेल' बोलाहे सुमनने हेल' बिसा आगै अन थेंक इउ सानसुमाया खोनादों आब' होनदों आरो ए नोंना अखा हायाखैना नोंसिनिथिंजाय जोंहा दिपु फ्रेन्डआ खोनाबाय फ्रेन्ड होनदों आरो आदसा थेंक इउ बुंनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बड'आ मानखो बाय बाय आब' गुड नाइट होनदों आरो जागोन दे बड' आगै थेंक इउ आजिया जोंहा आब' ससमा दंबा गानलाय होनदों आरो मा होनो ससमायानो माबासो आंना मा होनो माबायाव सानाव गानग्रासो हराव गानग्रा नङा ओमफ्राय जोंहा प्रदीप बर' फैदों हाय आब' सना होनदों आरोना प्रदीप आगै बर' गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक इउ मोजां दाना प्रदीप आगै नोंनाबो खबरा मा ओंख्रि जाना फैखो बिसा आगै अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा बि मुसाहारिया एन हाउस दानो थांसै बाजै सना होनदों आरो थांसैनोहाय सैथ' ब्रह्म फैदों जोंहा लाइक खालामबाय बाजै सना होनदों सैथ' ब्रह्म आगै गोजोननाय थाबाय दे बिबोनां सना लाइक होनायनि थाखाय आरो आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय एबिया जोंहा अन नै दानाबा एबि नोंहा अनसो जालायबाय जोंहा सानसुमाया मानखो डिमापुराव हाथ'वाखै आब' जोंनिथिं होनदों आरो आदसा दा डिमापुराव दं आरो नोङो ना सानसुमा आगै ओमफ्राय जोंहा आरजेब्ल' आगैया मानखो बाय आब' आं उन्दुनोसै दे गुड नाइट आब' सना होनदों आरो जागोन दे आरजेब्ल' आगै गोजोननाय थाबाय दसे सम सापर्ट होफैनायनि थाखाय मनुखौ लाला नेকি ओमफ्राय मनु की কৈছে আমার তোমার ডিউটি কেইটা ছুটি হয় মোৰ ডিউটি তিনিটা ছুটি হয় 3:30টাত আহি পাওঁ ৰুমত 7 to 3 ओमफ्राय नै जोंहा सन्थला आगै फैदों सन्थला फंबाय गोजोननाय थाबाय दे सन्थला फंबाय आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय माहाय दं दालाय डिउटियावसो दं खोमा मा जानो थांखो सन्थला ओमफ्राय चानायकिया नार्जारि फैदों जोंहा आब' सना दासो नुदों आंहानो ए नों दासो फैदोंबालाय आरो गोजोननाय थाबाय दे नार्जारि जोंहा चानायकिया आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक इउ मा ओंख्रि जाखो ओमफ्राय सन्थला मा ओंख्रि जाखो फंबाय ओमफ्राय जोंहा दिपक फ्रेन्डआ मानखो फ्रेन्ड नोंसा सोर सोर दं फ्रेन्ड खोन्थालाय होनदों आरो जोंहा आदा दङ बाजै दं बाबु फिसा दं आइ आफा दं आदा गेदेर हाबा जाबाय आलदा जाबाय आब' दं हाबा जाबाय ओमफ्राय जोंहा सैथ'आ मानखो गगा मोनदों नामा बाजै मा गन्थं फुगारलायखो होनदों आरो गन्थंआनो मेव मेव मोनबाय थायो आंना ओंखायनो फुगारो आङो बेखौनो नायबाय थायो नोङो ओंखायनो जि लाखायो आङो
ओमफ्राय जोंहा अय थांखो सानसुमाया मानखो डिमापुराव दंफैथ'यो होनदों आरो आदसा सानसुमा बहानिमोनलाय नोङो ओमफ्राय जोंहा नार्जारिया मानखो मा जि लालाबायखो आब'आ होनदों आरो गन्थं मेव मेव मोनबाय थायो ओंखायनो फुगारनो लादों आङो ओमफ्राय जोंहा सथला गैया दालिल' आयै दालिल'थार होनबा एबिया नायखुमा हरबायहाय सिख्ला गैया माथो एबि सोरखौ नायखुमा हरखो गासिबो जोला गोजा ओमफ्राय जोंहा प्रतिभा मोनखो मोजां आब' खबरा ओंखाम जायासै आफाया चिकेन चावमिन लाबोदोंमोन रिसर्टनिफ्राय बेखौनो जाबाय आदसा दे जा ओमफ्राय सैथुआ मिनिहरबाय आरो ना मानो मिनिखो सैथुआलाय आंखौलाय दिपका मोनखो जोंहा नोंनालाय माला फ्रेन्ड होनदों आरो माया जुलिया जागोन र' लासैनो फैगोन बोसोरफ्राव जागोन आरो मनुआ जोंहा मानखो মই আইডিয়া কৰিছিলো তুমি জব কৰা বুলি বাট মোৰ ভাৱনাটো ৰাইট হ'ল এই জব মানে কি এনেকৈ জব ভাল জব নহয় এনে হাজিराহে কৰোঁ ओमफ्राय जोंहा नार्जारिया मानखो आब' सबाय बिमाखौ नायनो खावलायनिखौ होनदों आरो ओमफ्राय जोंहा सानसुमागे मानखो आं लांहिननि आब' मणिपुरनि आदसा मणिपुरनि आदसा लांहिन मणिपुर आरोना दे आरजिया जोंहा मानखो गुड नाइट अल फ्रेन्ड होनदों आरो जागोन दे आरजे ओमफ्राय जोंहा एबिया मानखो बिबारि नोंखौसो नायखुमादों आं आंखौ नायखुमायाबो सोरखौ नायखुमानो ना गासैबो जोला गोजा माथो दे जाय लाइक होआखै लाइक होदो सोर दङ जोंहा नार्जारि सानायखिया मा होनखो आब' सल' खनदो दे गोदाव सोराव मोनथारबाय आदसा मा गानखौ खननांगौ माथो सल'ल' खननो होयो माथो नों फैबाथाय आंहा रोङा माबायानो जाथारा आंना गाराङानो जाथारा गुड नाइट आब' आदसा सन्थलागै बिजि नामा दिनै ना गार्लफ्रेन्डजों बिजि थानोसै जागोन दे लाइक होनानै था आं सन्थलागै जोंहा फाग्ला गोसो फैदों आरो ना आब' सना आखिनो आरोना थेंकिउ जोंहा फाग्ला गोसो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा खबर फाग्ला गोसो आगै जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो दे खोन्थास्रा हरदो ओमफ्राय जोंहा सुमित आगै फैदों आरो ना थेंकिउ सुमित बाबु आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंकिउ स' माच ओमफ्राय थाखानानैबो आंखौ नागिरनो होयो आरो नोङो आं नोंनि बिखय मिथिया सानो आरो ना नोङो सोङा सानो आरो गोजोननाय थाबाय दे सुबाबु जाखांखो ना माखो 16 लाइक दानाबो थेंकिउ जोंहा 16 लाइक होनायनि थाखाय जो लिंहर फ्रेन्ड होनदों आरो आंनाव जो बारा फैखाया दिपक बर' आगै आं थांनानै होबाबो फैखाया आरोना आंनाव बांसिन आंखौ जोलाफ्रासो सापर्ट होयो आरोना ओमफ्राय सुबाबु ओंखाम जाबाय नामा ओमफ्राय नार्जारिया जोंहा दारिमिना ना गुस्थि थलाला गानखौ आब' दे खनसे रोजाब होनदों आरो आयु गाराङानो फरायलायनायसो आङो बोरैबा लाजिनाय मोनलाङोहाय रोङैखाय फाग्ला गोसा मानखो मै बेदरसोमोन आब' सना होनदों आरोना आदसा थेंकिउ जोंहा मै बेदर जानानै फैनायनि थाखाय आंनि लाइभ स्ट्रिमाव आरो मा बोसोन माबासो जालायखो नामा फाग्ला गोसो ब्लग ओमफ्राय बोसोनसो माबा जालायबाय नोंनो आं आइडि हरखानायसो माथो नै नाम सोलायबाय थानाङा चेनेला गाज्रि जायो फाग्ला गोसो आगै आब' दे आइडि मोनसे हरसाय होनदों आरो आइडि मोनसे हरसाय माने नै आं नोंनो दाखालि आंनाव फैबानो होखानायखासो आगै नै मिथिबाय बे आइडियालाय मोननै दंमोन आं मबाइल एलबि होनाया बेखौथ' बोरै हरनो ना ओमफ्राय जोंहा माथो फैदों आब' होनना मिनिफैदों लिरानो गिदिंबाय थादोंहाय दिनै आंना रागा सोंनाय लांबाय आं माथो आगै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आब' होनना मिनिफैबाय हनै आंखौ बिनानावानो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो माधु बाजै होनहरदों आरोना सुवा गैया ओमफ्राय जोंहा मिस्टार दैमारि फैदों आरोना हाय आब' आंबो फैलायबाय बयबो लाइक होलायदो आब'नि एलबियाव सोर गोजोननाय थाबाय दे एमा दैमारि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंकिउ स' ओमफ्राय दाबो गल जागासिनो नामा आंनालाय जाखांबाय नामा एमार ओमफ्राय जोंहा सुमित आगैया माधु बाजै होनहरदों आरोना फाग्लाया आब' दे आइडि मोनसे हरसाय होनदों आरो जायखिजाया आं नोंनो दाखालिनो लोगो जानायालाय बे आइडिजोंनो जादोंमोन ना नोङो आंजों ओमफ्राय मनुआ जोंहा मानखौ মই लाइक दि
Nidu deh episode daily like dim acha. Episode daily like dim. Hobo dia like ni dele hobo gautam boro फैदों जोंहा हाय हेल' होनदों गौतम बर' हाय गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर गौतम दे दंबा होनदों आरोना फाग्ला गोसो हरखानायसो दे आगै ओमफ्राय सुवागैया मानखो जाबाय बिबारि आब' बयलार आरो रौ नासो आदसा गोथावथार माथो सुमित आगै मा खबर होनदों जोंहा गौतम बर'आ मोजां दे आङो नोंहालाय मा खबर गौतम आगै ओमफ्राय माधुआ मानखो ओइ सुमित आगै होनहरदों आरोना आमाइसिया खम्बल बामना लाबाय मा खम्बल बामना लाबाय थाखो माखोरा आनैसोलाय होनदों आरो जिखौ लादाहां फास्रा लादां फास्रा गन्थंनियाव मोनोना फुगारना लादां आमाइसो ओमफ्राय जोंहा फाग्ला गोसोआ मा होनखो हेल' फ्रेन्ड्स जेडि ब्लग भिडिअ होनदों आरोना आदसा हेल' फ्रेन्ड्स जेडि ब्लग भिडिअ मा होननाय जाखो दिपकआ जोंहा फ्रेन्ड फन फैदों र' दसे रायलायनि दे फ्रेन्ड जागोन दे नेट प्रब्लेम निखि कमा नेट प्रब्लेम होसे मनु हलेও नपलाबाय दे पलाय नाजाबा दे मनु सानसुमा गैया मानखो नेट प्रब्लेम नामा बहाय दिनै माबा एसे गिदिंबाय थादों सुमित आगैया जोंहा माधु बाजै मैया नोंनि एलबि नायनाया एलबि होनाया मा जादोंमोन होनदों आरोना बारा रोङाखैनो गोदान ना एबिया जोंहा मा होनखो बिबारि सना मा ओंख्रि जाखो सना होनदों आरोना ओंख्रिया माबासो एबि फुलकबि आलु ओमफ्राय दालि आरोना जोंहा पेंटेसी लाइफ आया है थैंक यू पेंटेसी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसे हो पेंटेसी जी जोंहा एमा दैमारिया मा होनखो औ जाखांबाय आब' दालि जहल मैथासोमोन सयाबिनसोमोन आब' नोंहा जाखांबाय ओमफ्राय आब' होनदों आरोना औ आंबो जाखांबाय मिस्टार दैमारि आगै आंना ओंख्रिया फुलकबि आलु ओमफ्राय दालिसो आरोना मिस्टार दैमारि बहानिमोनलाय नोङो ओमफ्राय एस बि बड' फैदों जोंहा हाय होनदों एस बि बड' हाय थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा एस बि बड' ओमफ्राय जोंहा मानथु आगैया मा होनखो मोजां रोङाखैलै आं आगैसु होनदों आरो गोदानाव बिदिनो जायो माथु आगै जोंबो बिदिनोमोन दाबो बारा रोंबावासो लाइक दाननोखि होनदों जोंहा एसेमोखि गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच जाखांबाय नामा एसेमोखि खोन्थाहरलाय जोंहा सुवागैया माथु बाजै बिदिसो जादों अब्ला होनदों आरोना ओमफ्राय एसेमोखिया अन थेंक इउ एसेमोखि प्रियंका मीना आया है प्रियंका जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए सो थैंक यू और लाभ देने के लिए थैंक यू सो मच एक लाइक करिए प्रियंका जी और कहाँ से हो बोलिए चैनल है तो आप कमेंट छोड़ के जाइए ऑल है तो मैं वीडियो वॉच करके दूंगी और ऑल नहीं तो आपको मैं रिटर्न दूंगी ठीक है माधु आगैया मानखो आगै सुमिद होनहरदों आरोना एबिया जोंहा मानखो माबार फरायदोलै दे होनदों आरो दे प्रियंका गेम ओवर अच्छा गेम ओवर है ना आपके लिए ओके ओमफ्राय जोंहा एसेमोखिया अन थेंक इउ ओमफ्राय फेन्टेसि क्या लिखा रे मा ओंख्रि जाखो नोंहालाय होनदों आरो फेन्टेसिया आदसा फेन्टेसियाबो बर'सो ना बावलायलांबाय आं फुलकबि ओमफ्राय आलुसो फेन्टेसि नोंहालाय मा ओंख्रि जाखो दे प्रियंका ओके सो थैंक यू गेम ओवर बोलने के लिए सुमित आगैया माधु बाजै मा ओंख्रि होनदों आरोना प्रियंकानि हाय बोला है ओमफ्राय गसाइगावनि आब' आदसा दैमारि नों गसाइगावनि आरोना दे मीना थैंक यू और रहने के लिए मीना भी हंस रहा है मुझे थैंक यू हंसने के लिए और सुषमा देने के लिए जाखांबाय हाय होनदों आरो मा ओंख्रि एसेमोखि माधुआ जोंहा सबाय नासोमोन आगै नोंहालाय होनदों मनु की কৈছে नाजाओ दिया तुम्हाके साई থাকিম আজি कालिबा टाइम नेपाबो पारे আজি চাও তোমাক আচ্ছা थैंक यू दे ओमफ्राय सुमित आगैया बिबारि आब' आं दुमा दे जागोन दे सुमित आगै लाइक करके जाओ ओमफ्राय जोंहा थेंक इउ होनदे होनने के लिए मीना जी ओमफ्राय जोंहा सोमदोन बसुमतारी आगैया हनै माबासो जिबासो देखायहरबाय गोजोननाय थाबाय दे सोमदोन आगै ओमफ्राय माधु आगै मा खबर होनदों एसेमोखिया ओमफ्राय दुगैनोसै र' होनदों आमाइसिया अके दे आमाइसिया दुगैदो ओमफ्राय जोंहा पेन्टेसिया मैसो बेदर नामा सुमित आगैया माधु बाजै बयलार आरो रौ ना आलु बिलाहिसो होनदों ओमफ्राय पेन्टेसिया मानखो औ मैसो बेदर दालि आलु बयलार आदसा गोथाव दे एसेमोखि गोथाव
एबि मा खालामदों नोंलाय एबि सं दे कमेन्ट खालामदो सनाफोर ना थाबथाबाय आंना कमेन्टआ थाबथायाखै माथो कमेन्टआनो फैखायाखै एसेमोखि भिडिअ भिउस जाया होनाया माथो जायो आंनाथ' बिदिखौनो जाबावा सर्ट भिडिअ माथो नोगोद भिउस जायो नोंना एसेमोखि ओमफ्राय जोंहा मनुआ मानखौ मैसो बेदर आंबो जानो गोसोलै होनदों आरो जा दे बायनानै मोनबानो मोनजायो दा रांल'सो नांगौ मनु ओमफ्राय जोंहा दैमारि आगैया मानखौ लाइभआव सोरबा सिख्लाफोर सिंगेल नायदोंबा गार्लफ्रेन्ड रायलायना हरदो आब' सिंगेलसो आंबो आब' गार्लफ्रेन्ड नांगौ आरो ना आंनाव बेहाय नै बारा फेमेल फैयाना आंनि एलबियाव साफा सानैल'सो फैयो बहा मोनगोन दे आङो दे नोंनो नागिरना लाय एसेम सिख्ला दंथ' ओमफ्राय जोंहा माधु दङ बिसोरनो सिख्ला फोथायना ला ओमफ्राय प्रियंका मिना दङ ओमफ्राय जोंहा सोमदोना मानखौ उन्दुआ नामा दाबो आब' दुलुर होनदों आरोना उन्दुगोन सोमदोनागै दानो उन्दुनाय टाइम जाया आंना 12था नङाबा मालाबा बारलायबावोसो 1टा 1:30 जालायबावोसो मनुआ मानखौ जोंना खामफाव मा होनखो खामफाव ना मा होनखो जोंना कम्पानियाव आलौ गैया आच्छा जोंना केम्पाव एलाव गैया मैसो बेदरा आच्छा मा होनो गासिबो जाजोबैखाय नामा आच्छा सुवागै थेंक इउ दे आर्निं हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रोजा रोजा साबायखर सुबाबु आगै थेंक इउ दे मन' जाग्रो गासैबो नोंसिनाबो सुवागै ओमफ्राय जोंहा एसेमोखिया मानखो ओयोखि फार्स्ट पेमेन्ट माला होगोन नोंनालाय होनदों आरो ओयोखि फार्स्ट पेमेन्ट माला मोनगोन नोंनालाय जेबोआनो जायाखै एसेमोखि भिडिअआनो भिउस गैया माथो आर्निंआबो खमसो जाया एसेमोखि दानो मोना 5 बोसोर 6 बोसोरबाबो मोननाय नङा खोमा ओमफ्राय जोंहा ओमफ्राय सुमिदाखै माथो आलासियानो फैगोन होननाय खोनादोंमोन आं फैदो फैयोबालाय ओमफ्राय जोंहा एबिया अन होदों आरोना एबि मा अनल' जाखो सना कमेन्ट हरथारा एसेबो गैयाहाय एसेमोखि मा होनगोन दे आंनि लोगोफोरा बेदर जायालै होनदों आरो आच्छा मा बेदर जालाय लायो मा जाथि बिसोरलाय ओमफ्राय नों मा बेदर जायो नायनो र' आब' होनदों आरो नायनो र' आब' आच्छा फैयोबालाय लोगो मोनगोन एबिया उन्दुनो ओंखारबायलै सना होनदों आरो होमबा नों थांसै आरो 11टाबो जायाखै 11टायावनो उन्दुयो आरो माथो खैथा मैया 1:30 2:00 जालायो 1:30 2:00 नायबाय थाबावोसो नोङो खोन्थागोनसो आं दा र' मिक्सेलनो आइ लाभ इउ एक्सन होनफैदों जोंहा मिक्सेला गोजोननाय थाबाय दे मिक्सेल बादा वादा आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय लोगो फैलायबाय होमबा दिनै मिक्स बहानि जाखो लोगोआलाय माबा गोलाव लाबोदों होननाय खोनादां सुमिदा जोंहा सोर खोन्थाखो बिबारि आब' नोंनो खोन्थाग्रायानो जोब्बाय नामा खोन्थानो हामोन होनबा फैगोन नालाय फैगोन आरो फै वेलकाम खालामगोन आरो माथो फै जोंहा एसेमोखिया मानखो आंथ' इउटुबनि फैसा मोनगोन आसायानो गैला माने गैला होननाय बायदियानो मालाय माबायासो जबानि लोगोआसो नोगोद ना बेना भिउस फैयो भिडिअआ ओमफ्राय जि थाब ग्र'बो जाबाय मालाय देखायलाबायनोबो हासै नालाय ओमफ्राय जोंहा मनुआ मानखो आं अमा मटन दाउ अनलि मोसौ जाया आच्छा दैमारिया जोंहा मानखो आइ लाभ इउ एसएम बड' ब्लग सरि दे डाइलगसो आब'मोन होनबानानै डाइलग नामा ओमफ्राय जोंहा दैमारि आगै नों बे इम'जि हरनायखौ बे फननि इम'जिखौ हरनाङा दे सना
ओमफ्राय जों कमेन्ट लिरबा साइडआव जे इम'जि थायोना मोनसे दानथाथानो बेहाय थुबानो मेरला इम'जि मोनो बिनिफ्राय हरदो। जोंहा माधुआमोनखौ गेजेरावनो आब' एसेम होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एबिया मिक्स आइ लाभ इउ टु होनहरदों आरोना मिक्सआ एसएम आइ ए टु होनहरबाय ओमफ्राय सुमिता गैया आर'नाइ नाङालै आंनो आब' बिबारि होनदों आरो आर'नाइ नाङालै आब' आंनो आर'नाइ नाङा नामा आदसा ओमफ्राय जोंहा माधुआमोनखौ एक्स दासो दुगैनो होनदों आरोना एक्स दासो दुगैनो। भाई रतन जामाती आया है थैंक यू रतन जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच हेलो बाजई आई एम बैक फ्रॉम त्रिपुरा ओके ओके थैंक यू रतन जामातिया जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच। जामातिया जी ये आप जो इमोजी दिया है ना ये इमोजी को मत दीजिए और हम जहाँ पे कमेंट लिखता है ना वो साइड पे राइट साइड में है ना एक इमोजी यहाँ पे दबाओ बहुत इमोजी आता है यहाँ से दे दो। ओमफ्राय जोंहा माबायामोनखौ मिक्सआ आंखौ नुलाया एपिसनाया होनदों आरोना जानो मेगनसो मिसेबासिनो खोमा बाला एसेमा जोंहा मानखो आंना चेनेला मानखो फ्रेक जाबाय खोमा आं आनफ्रेक खालामनांगौ र' होनदों आरो मा फ्रेक आनफ्रेक जाखो आनफ्रेस होनखो ना आनफ्रेक होनखो फ्रेस आनफ्रेस बुजियासै आं एसेमोखि मा जालायो बिदियालाय भिउस फैयाबा बिदि जानानै थायो ना मा जाखो जोंहा एबियामोनखौ मिक्स नुदों सना होनदों आरोना जोंहा हामजा आया है हामजा नासिर आया है लाइक डन के साथ ओके हमजा जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कहाँ से हो ब्रदर जी कैसे हो बोलिए खाना पीना हुआ कि नहीं हुआ हेलो सिस्टर कैसे हो ब्रदर जी मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलिए ओमफ्राय माधुआ मिक्स आगै होनहरदों आरोना एसेमा जोंहा माधुआ आगै जाखांबायना होनदों आरोना बायबाय आब' होनदों आरोना सुमिदागै बायबाय दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मिक्सा मानखौ आं जारलासो दिनै एसएम एपि लोगोफ्रानो ज्राव ज्राव सासेनि उनाव सासे फैबाय लखरजोबखो नोङो मा होनबावगोन नोंना लोगोआनो जोबनो थाङा जोंखौबा देनां वेलकाम खालामनाय नङा बे माबाया मिक्सेला ओमफ्राय जोंहा फ्रिज आदसा फ्रिज आरोना मा होननाय जायो बेलाय एसेमोखि फ्रिज ओमफ्राय रतना जोंहा मा होनखो आइ वान्ट टु लार्न बर' लेंगुवेज लिटल सिमिलार विथ खक बरक लैंग्वेज ओके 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 थैंक यू आप हिंदी से बोलिए ठीक है बड' नहीं आता तो हिंदी से बोलिए उन्दुबाय आंहाबो एसे मोनदों आना माथुआ जोंहा एबियामोनखो मिक्स दे लिरदो दे थाबनो इस नुफेरानो गाहा एसे मोखियामोनखो इउटुबा फ्रिज खालामना दोनो आदसा बेखौलाय होमबा माबायावसो थांना खालामहैनांसिगोन बे क्रमफ्राव थांनानैसो ना वाइट्सफ्राव थांनानैसो एसे मोखि भिउस जायाबा बिदि जायो आरोना एसे मोखि ओमफ्राय माथो नोंना सिगां लं भिडिअफ्राबो इमान भिउस फैयो माथो ओमफ्राय जोंहा दाउला फैदों हनै गस्लाखौ बोखो उथुमाय नायनि आयु दाउलाना दाउला खामेनानो नोगोदसो गाज्रि खामेन हरनाङाहाय मा जोंहा रतना मानखो आइ लाइक इउ लेंगुवेज नाइस ओके ओके एसटिडि फैदों जोंहा लाइक डान मेम थेंक इउ जोंहा एसटिडि मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच हेलो मैम हेलो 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 मैम जी थैंक यू उटफल फैदों जोंहा बिबारि बिनानाव लाइफआव थानाय समाव आङो ड्रेस दख'ना गानना थानो खावलायनाय थाबाय आदसा आसा खालामो गनाय जागोन गुड नाइट सोर जाखो उटफलाबा गोजोननाय थाबाय दे उटफल आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच दख'ना गैया आंना दख'ना गैया ओमफ्राय हाउ आर इउ मेम आइ एम फाइन एस टी डी हाउ आर इउ ओमफ्राय जोंहा एसे माबानखौ इउटुबाव सार्च खालामनानै नाय 120 फैयोबा मा खालामनांगौ ए भिउसआ आरोना 120 बिदि भिउस फैयोब्ला मा खालामनांगौ होननानै
दाउलाना दाउला फैथालाखा बिमानि खिबुजों गनाय नङा नामा नों मानसिया फैनाङाहाय आंनि एलबियाव थां बहाय खारखो हाय दालाय आंनालाय जोमा ब्रह्मआहाय आब' सना होनदों ना जोमा ब्रह्मआगै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मिक्सिला अन होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय रतनाजों बाजै ओंखाम जाबाय मा ओंख्रि आदसा रतन ओंखाम जाबाय आङो ओंख्रिया आंना फुलकबि ओमफ्राय आलुसो आरोना ओमफ्राय दालि मनुआ जोंहा मानखो गरमत एकु दखना पिन्दिब नेलागे माखासे मानसिफ्रा बुजियाहाय गामियाव थानायजों बेलेगाव थानायजोंलाय आरो बहा दख'ना मोननाय मोनैनि खोथा थानोना जोंहा एमारा मानखो मानो बिदि कमेन्ट लिरनांगौ बुरबक मा बायदिलाय ओइ बेयो माबासो एमार दैमारि आगै आंजों बे ना मेन्टेल दं थागोन आरो ना ओमफ्राय एसे आंजों एसे बेरेखा हिंसा जागोन आरो ना मानसिया ओंखायनो बिदि हरदों आरो आइडिजोंथ' गावनि मेन आइडिजोंथ' हाखाया नालाय गावनि मेन आइडिजों हाखाया नालाय ओंखायनो माने आइडिजों फैनानै होनो आरो ना बिदि ओमफ्राय जोंहा एपिया अन थेंक इउ जोंहा एपि अन थाना होनायनि थाखाय आइ एम फाइन मेम बाट आइ हेभ न नेट 3 week आच्छा अके न' प्रब्लेम एसटिडि ओमफ्राय जोंहा जुमा ब्रह्मआ मानखो आं दिनैसो टाइम मोनदों आब' सनानो दे जागोन दे जेबो नङा फैनो हायोब्ला फैबानो जाबाय हायाब्ला आरो ना माथो मा होनो आरो ओमफ्राय जोंहा मिक्सा माधु आं आगै माधु आं आगै नङा बाल आं देरबाय बोरायबाय आगै होनाङा आरो माधु थांखो ना माखो ओमफ्राय जोंहा एसेमोखिया मानखो बेफोर मानसिफोरखौ नुबा आंना रागायानो थिखोना दावखोयोहायनो आङो मोनबाथ' ना एसेमोखि ओरैबायदि दोखो जोग्लिगोनसो आङो रावबो नङा आरो बेलाय एसेमोखि सोरबा सिनायनाय जागोन आरो बिदिनो सोरनिबा एलबियाव आंखौ बिराद गाज्रि होनखायो आरोना ओमफ्राय मानि थाखाय होनो आं बेखौ मिथिया आरोना मोनब्ला जाफ्लांगोन र' महरफोरखौ लाना फैनाय मोनब्ला मोखांखौनो दा होनानै कन्टेन्ट लाबोनानै ओरैबायदि रायसिगौमोन आं बिदि सानो आरोना ओमफ्राय बिदि फैग्राफ्राबो सालाकथारना ओमफ्राय जुमा आगैया मानखो मा टेनसन जादों आब' दिनैनो टेनसन जानाय नङा गाज्रि खामानि हरबाथाय आङो बोरैबा दावखोयो आरोना मोनबाथाय एकदम ओरैबायदि जोग्लिगोन देग्लिगोन सानो आरोना आङो मनुआ जोंहा मानखो ब्लक करिबा बेया कमेन्ट दिया ब्लक हाइड खालामबाय आङो ओमफ्राय ब्लकखौनो खालामखानांगौमोन आङो हाइडसो खालामबाय आङो ओमफ्राय जोंहा दैमारिया मानखो आगैया बिमाखौ थिनैबानो जायोना बोरमा बायदि बयबो नायनायाव बिदि हरनाया बेबो लाइभ स्ट्रिम सोबाव आंथ' आरो लाइभ स्ट्रिमावसोथ' आरो बयबो नुजोबलायनाय ना बयबो खोनाजोबलायलायनाय जाय जि लामाजोंनो फैयो बे लामाफोरखौनो होननानै रायोना ओमफ्राय जिखौ बाहायनानै देरनानै फैयो बेखौनो बाहायफिनो आरो बेलाय ओमफ्राय जोंहा एसटिडि क्या बोला प्लिज हेल्प मी एन्ड जइन मी माय फ्रेन्ड आच्छा सोरबा लोगो जानो हागोन खोमाहाय लोगोफोर जाहरलाय सोर ब्लु दङ एसटिडिजों खिन्थु भिडिअबो नायना होयो आरोना बियो आंनिखौ भिडिअ नायो नायनायालाय एसटिडिया एसेमा मानखो जोंहा मिक्स बेसां हाख'खो होनदों आरो बेसां हाख'खो एसेमाखिया मानखो माखौ होनदों नंदों सेरेबखौ होनदां बेलेगसो सानदोंमोन आं बियो एसेमोखि ओमफ्राय जोंहा मिक्सेला गैलालै सेम होनदों आरो ओमफ्राय मिन्टु सरगियारि फैदों जोंहा दाद' हाजु लुसें बुद्रिया फासकाय थासेव बुरिनिया आफें दत' सरगियारि मा बासा बेलाय गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय गाज्रि होनखो ना गामा मोजां होनखो जाखो सरगियारियालाय
आंथ' बुजियाखै बे दतमा माबा माबिथ' बेथ' मिसिंसोदां ना मा राव बेलाय मिक्सेला जोंहा थेंकिउ जोंहा गोदावगासिनो आरोना मिक्सेला एबि आइ लाभ इउ नै सानैजों लागायबाय था एबिया खारबायसोदां एसेमोखि मानखो मिक्सेल' खन्दाया दिनै लोंदों खिगावदां लोंदोंहाय ओंखायनो एसे बोरैबा जादों आरो बेलाय एलबिखौ उथा दोनबाय आरो बियो लोंनो नागिरनायखाय एसेमोखि ओमफ्राय जोंहा जमाया मानखो आब' गिथिकाया फैयाखै नामा दिनै जोंहा होनदों आरो गिथिकाया जोंनाव आंनाव फैया साननै जाबाय आरोना ओमफ्राय एलबियावबो बारा नुलाबायाखै आङो ओमफ्राय मनुआ मानखो एसटिडि लभार फ्रेन्ड हने किमय साब खालामना होलाय जोंहा मनु आंखौ सापर्ट खालामो बियो आरोना एलबियाव फैयाबाबो भिडिअ नायनानै होयो आरोना बिसोरा ओमफ्राय साब खालामना होलाय जोंहा मनु अननानै प्लिज ओमफ्राय जोंहा एबिया मानखो मिक्स लाभ इउ टु होनदों आरोना ओमफ्राय माधुआ गैया मानखो मिनिनानै आगैयाव मिक्स होनदों आरो आगै आव मिक्स होनो अनहरबाय आरोना माधुआ बिसखौ मिक्सेल ना खिथुआ राखांबाय खोमा मिक्स होनदों आरो उन्दुनो ओंखारनाया लोमजानाया माबा राखांबाय बियो एसेमोखि गोलावखौ मोनलोंनायखाय जमाया जोंहा मानखो आंबो सान जाबायमोन आंबो साननै जाबायमोन आब'नो जेबो नङा दे सानफ्रामबो एलबि होगोन फैनो हागोन बे नङा आरोना फैनो हाबा हाबाय हायाबा गैया आरो माथो एसेमोखिया जोंहा मानखो माथो होखि मोजां माजों सोलाखो होनदों आरोना जोंहा माधुआ गैया दहाय एलबि होनायानो माबा मोब्रा मेगनानो आनदलेट जाजोबदों आंना बे आमाइसोआ थांखो ना माखो बेलाय आमाइसो दुगैखाङाखै दाबो खैथायाव उन्दुयो एसेमोखि नोङो एसटिडि हाय एसएम बड' अफिसियेल प्लिज कमेन्ट माय चेनेल आदसा नोङो नोंना चेनेल माबासोमोन ना एसेमोखि नों बेहाय माबा लायाखै दा साब लायाखै दाना आइडियावहाय अब माधु ब्लॉग है ना एसटीजी माधु ऑफिशियल से भी ज्वाइन करिए जोंहा माबाया जोंहा मनजित ब्र फैदों आरोना मोखां नायनोल' फैबाय लाइकखौ लादे होनदोंना इसोर बिदिखि जायो आरो मनजित ब्र गोजोननाय थाबाय दे मनजित ब्र एलबियाव थांबाबो इंलिश टकिंल' मारियोगा बुजिया माया रागासो खोंगोसो जायो आं नोंखौ बालनि मनजित ब्र गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मनजित ब्र माबा इंलिश रायज्लायग्रा गोजासो फैयो नोंनि एलबियाव मनजित ब्र सबायजों नाजोंमोन आब' होनदों आरोना नासोमोन 21 लाइक दान थेंक इउ जोंहा मनजित ब्र ओंखाम जाबाय नामा मनजित ब्र मा ओंख्रि जाखो हासनामोन मनजित ब्र जमाया जोंहा मानखो कामेन्ट फराया लासैनो दसे केमेरायाव दसे नाय आब' सनान मा दावराव बियाव होनदों आरो हलि मलि बोरैबा दावराव जायोहाय आंना एलबियाव ओमफ्राय जोंहा गोजोननाय थाबाय दे हलि मलि फंबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो दे खोन्थास्रा हरदो एसेमाखिया मानखो जोंहा एसटिडि आप मेरे चैनल में कमेंट देके रखो मैं बाद में रिटर्न करूँगी एसटीडी जी आप एसएम बोडो ब्लॉग को ज्वाइन करिए आपको रिटर्न देगा ठीक है वो ब्लू वाला एसएम में ज्वाइन मत करिए वो ब्लू नहीं है ना एसएम बोडो ब्लॉग्स यहाँ पे ज्वाइन करिए आप ओमफ्राय जोंहा मनुआ मानखो मा ओंख्रि होनदों आरोना थेंक इउ जोंहा मनु लोगो जाबाय नामा मनु माबाजों साब खालामबाय नामा नोङो मा ओंख्रि आङो फुलकफि ओमफ्राय आलुसो माबा होनब्रेलायस्लांबाय आं एसेमोखिया हा गोथावथारोखि माधु आंनोबो हरदो खिनो नै आजावहरबाय हनै आंना रोङालै इंलिस होनदों आरोना रोङा नोङो मिलौदोलायो खारै ओंख्रि बारा जायोदां मनजित ब्र'आ मनजित ब्र' बिरि सोमनांसिगोनहाय गुजुनाया हामा दाबो आंना ओमफ्राय जोंहा माधुआ आब' एसे मोनना मिनिहरबाय हलिया जोंहा दाउब' बेदरलै आब' बा बहा मोनखो आब' बिबारि होनहरलायदों बहा मोननाय दाउब'खौलाय ना गावहैबाय नोङो ओमफ्राय एसटीडी ने प्लीज हेल्प मी एंड जॉइन मी आप एसएम से ज्वाइन करिए एसटीडी जी
और माथुर से भी ज्वाइन करिए मनजित है ना बहुत है आप ज्वाइन करिए आपको रिटर्न मिलेगा सब बुजिना बुजियाखै बोरैलाय हिन्दी होननायखौलाय ओमफ्राय जोंहा फेन्टेसि लाइफ गुड नाइट अके गुड नाइट ओमफ्राय एसेमोखिया STD होनहरदों आरो ना ओमफ्राय हलिया मम' नों आंखौ हेट खालामदों ना बिगुर साला मन' सोर मन' जाखो मन' नों आंखौ हेट खालामदों बिगुर साला सोर मन'खौ होनखो मिक्सेलफोर नों सना होनदों आरो गोदावगासिनो बियो एबि थाल गैला मन'आ जोंहा मानखौ काकु जइन करानाय आच्छा अके तिতিয়া हले कि हो गैसा ओमफ्राय जोंहा हलिया मानखौ बिगुर जिगोन खेला मन' होनदों आरो ना मन' बहा ओमफ्राय जोंहा हलिया माबाया मानखौ प्रान्जल नार्जारि फैदों जोंहा गुड नाइट सुइट ड्रिम्स हार्ट होनदों आरो ना अके जोंहा लाइक होनानै थांसै प्रान्जल नार्जारि गोजोननाय थाबाय दे लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच अके दे गुड नाइट जोंहा माहि आगै फैदों ओइ फाफि मिक्सेल दाउदै मानो दोनखो एलबिखौ आं ओंखाम जाबाय दंमोन अन दंमोन ना आंनो ए बिदिसो जालायबाय माहि दोननायनि दाय जादों आरो मालाय लोंनो थाब दोनदों माहि गोलावखौ लोंनोनो गोजोननाय थाबाय दे माहि बिनानाव आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय नामसान बलवारी मारो गाया है हाय थेंक यू नामसान जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसी हो एसे मोखिया मिक्सेल लोंफुथारदों नामा गैया खामानियानो गैला माथो एसे मोखि मनजिता जोंहा मानखौ रायलायनो रोङालै आंनो रोङाखायसो माथो एकदम लिमोनलायोलाय माहिया मानखौ सापर्ट खालामलायदो रायजोफोर होनदों आरो खालामलायदो दे नामफोरखौ लिंलायदो माहि नोंनि थाखाय सोरसो गोदान ओमफ्राय जोंहा हलिया मानखौ आंजोंबाथाय थोंबाथोनलै मन' होनदों आरोना सोर मन' सोरखौ मन' होनखो हुइ माहि होनहरबाय आरोना मनजित ब्रादारा ओमफ्राय जोंहा एसे मोखिया माहि खि मिक्सेला लोंनायाव बुजिथारा खि होनदों आरो एबिया खम खदै गदों बे आंबो दु होननोसैलै होनदों आरो जालायबाय एबिया जोंहा माबाया मानखौ जोंहा हलिया नों मन' होनाखै जानो सोरखौ होनखो बावबाय आङो गोसोआव गैला बिबारि आंनि आब' सना मा ओंख्रि जानाय माहि आंना ओंख्रिया फुलकबि आलुसो दालि ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाखो जोंहा ओमफ्राय एबिया मानखौ उन्दुनोसो ओंखारबाय आंनो जालायबाय थांदो जा उन्दुदो खोन्थाबाय थानाङा आंनो थांनो नालाय सिरि सिरि ओंखारलां माथुआ जोंहा मानखौ मिक्स हरलाय आंनोबो खुसुं बेदरजों लोंनो आंबोनो खुसुं बेदर जाखो माथो आङो थाल मोनासै ओमफ्राय जोंहा हाय एसेम सना होनदों माहिया ओमफ्राय एसे मोखिया मन' ना मनु मान'खौ नों मन' होनबाय खोमा ए रावबो मन' फैयाखै माथो ना एसे मोखि माखौ मन' होनबाय थाखो ओमफ्राय जोंहा हलिया मानखौ आब' बिबारि नों मन' होनाखै जानोनो बावबायहाय आङो मा मन' आं कनफिउससो जाबाय जोमाव फैदों जोंहा हलि मा जादों होनदों आरोना थेंक इउ जोंहा जोमाव आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर नोंहालाय जोमाव माहिया जोंहा मानखौ हेल' मनजित मा खबर मोजां ना होनदों आरोना STD ने क्या बोला हेल' फ्रेन्ड्स हेल्प मी एन्ड जइन मी बिदिल' होनबाय थायो बेयाबो मासथिनि एसे मोखिया मानखौ औ नंथारगौ खि माहि होनदों आरोना माहिया जोंहा उन्दुनो ओंखारबायहाय आब' सनानो दे जागोन दे ओमफ्राय जोंहा हलिया मानखौ मन' दाखालै डनेसन खांनाया होनदों आरो मन' फैयाखै बेहाय गैया बेसे मोनखो बेबा सोर हरखो ओमफ्राय माहिया लाइक दान होनदों आरोना अके थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय मनजितखौ गेजेरावनो दंसै होनदों आरो मन' ए बे मन'आलाय बेलेग मन'रामसो दा बेलाय मन'आनो माबा नामा होमबा मान' नामा होमबा मन'आनो मुकुनु बाखिबा कइसे नेखि आच्छा नाजानाव दै कुन खि कइसे ओमफ्राय जोंहा जोमावा बोरैलै मान'आ होनदों आरो मनुसो दङ ने मनुराम ब्रह्मसो दङ होमबा मान'आनो खोमा आइडिजों फैयो ना मा जाखो बोरै जाखो
बोरैलै मा न'आ होनदों आरो जोमावबो नागिरना मोनाखै होनबा जोंहा जेदि फैदों होननानै गोजोननाय थाबाय जेदि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ लागाव बङाइगाव थास'बारियाव ज्राव अहाय दङ जेदियालाय ओंखाम जानो जायाखै एसेमोखिया खिथु सेवनाया राखांबायनो मिक्सेला खिमायैनो मोनलोंबाय नालाय ना एसेमोखि STD ने क्या बोला माधु ब्लग साबधान प्लिज चेक कमेन्ट रिटार्न मी माधु आगै लोगो खालामबायनो रिटार्न खालामदो दे आगै सना ओमफ्राय जोंहा र' बोरै नोंना खाबाय नालाय ब्लु होनाया एसेमोखिया जेदि भाफि मा महर लाना फैलायखो होनदों आरो जानो ओमफ्राय जोंहा जोमावा मानखो मनुराम ब्रह्मआनो लै बिबारि होनदों आरो बेनो नामा मान'आ आच्छा बेयो आंखौ बुरबेकसो खालामफैबाय थादों आरोना बियो आङो फार्स्ट फैनायावनो एसे थाल मोनखादोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा जेदिया मानखो गोरोन्थिया सोरनिलै सुनिफोर होनदों आरो अके STD बोला हे माधुने माथो ब्लु दंखायो माधु आगै एसेमोखिया जेदिया सान्दुं गोसाया हाल एवना दासो फैदों अखासो हादोंहाय मा एसेमोखि जोंथिंजाय जोमावा जोंहा जेदि मा बुंदों होनदों आरोना ओमफ्राय जेदिया एसेम फाफि फेन गिजि गानग्रा गोरोन्थिया सोरनि होनदों मनुआ जोंहा मानखो जोमाव मुरखि हल होनदों आरोना आच्छा CIDसो आरोना मनुआबो आंलाय बेलेगसो सानदों मनु मानु एसेमा जोंहा मानखो गोरोन्थिया नोंनिनो जेदि होनना मिनिहरबाय आरोना ओंखाम ओंख्रि जाबाय दङ र' आच्छा दे मोजां थुननानै ला आमायसे रावबो जेबो रायखुमाखै दे आमायसे सिन्था दाखालाम जोंहा जोमावा मानखो बेनो मानराम आइडि लाना फैदों आच्छा बेनो दां दासो थाल मोनबाय आंबो माबाया जोंहा मानखो जुमाया आब' सना बाय बाय गुड नाइट स्वीट ड्रिम्स आई कैन फरगेट इउ माय स्वीट सिस्टार अके सेम टु इउ जोंहा जुमा आगै गोजोननाय थाबाय गोबां सम होनायनि थाखाय थेंक इउ दे आगै एसेमोखिया मानखो नोंनिनो जाखागोन बे जेदि गोरोन्थिया होनदों आरो ओमफ्राय जेदिया मानखो नोंनि थाखायनो रायज्लायनो गोसोबाबो मोनला आं एसेम फाफि गोरोन्थिया सोरनि होनदों आरो मा जालायखो ओमफ्राय जोंहा आकाश अफिसियेल आया है हाय आब' मैंने आपको इंस्टा में टेक्स्ट किया था अच्छा जी मैं कल मिला था ओके मैं इंस्टा को मैं ज़्यादा यूज़ नहीं करता है और रात भी हो चुका ना बहुत इसलिए हलिया जोंहा मानखो आब' बिबारि बिनो आं नुवाखै हेड खालामना दोनदों बिनो सोरखौ नोंखौ खालामदों आरो ओमफ्राय जोंहा उन्दुनो ओंखारदों र' होनदों आरो एनआर मिउजिक फैदों जोंहा एनआर इनफु गोजोननाय थाबाय दे गोबां समनि उनाव फैनायनि थाखाय जोंहा एनआर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ मा खबर एनआर मा जानायमोन नोंलाय जुमाया जोंहा र' आब' खम्बल लाखादो नामा नों गोजांबा जोमनोनो गोजाङाखै गोजांनायालाय ओमफ्राय जोंहा जोमावा मानखो बिबारि मेसेन्जाराव खोन्थागोन र' आंनो आच्छा दे ओमफ्राय जोंहा एसेमा मानखो आंलाय मा जाखो मेखरि होनदों जेदिना नामा मेखरिसो थाबाय नामा ओमफ्राय जोंहा हलिया मानखो बिखौ मोनबा जायगायावनो दोनखागोन आं आब' बिबारि मा जाखो आं जेबो बुजियासै दे हलि ओमफ्राय जोंहा सोरनियाव हाइड खालामखो ना दहाय आइडि लानानै गाज्रि खामानि हरनाया हलिसो ना मा जाखो बेखौलाय आंसो हाइड खालामदों दा दाउलाखौलाय ओमफ्राय एसेमोखिया मानखो जोंहा माधु आगै गोरोन्थिया सोरनि जेदि नङा दालाय होनदों आरोना जेदिया जोंहा नोंनो एसेम सुनि होनदों आरोना ओमफ्राय हलिया जोंहा बिनि खामेन्ट नुवा जों होनदों आरो आच्छा बिनि खामेन्ट नुवा मनुआ जोंहा मानखो जोमाव तुमि मुखि गयसा बुजानाय मय होनदों आरोना हारसालारि मालाय मा जानांगौ मनु माथो ब्रह्मआनो टाइटेलानो सिनायथिखा ओमफ्राय एसेमा मानखो नङा आं नङा जेदि होनदों एसेमोखियाबो गिबाय नामा जेदिखौलाय ओमफ्राय जोंहा जोमाव मानखो हलि गवा बियो र' आं आसाम मोनहैग्रोथों बिगुरखौ लागायगोन आं मिथियाहाय मा जाखो धेमालि खालामदों ना हरसा जाखो एनारा जोंहा मानखो बिबारिनि एलबियाव थाबाबो आंखौ डिउटि होग्रा दङ ओमफ्राय वाट्सएपआव रायहरो सोर बेलाय नोंनि गार्लफ्रेन्ड जागोन आरो बेलाय फाग्ला आंजोंलाय मानो एफा दुश्मन जायो मानसिफ्रालाय
ओमफ्राय जोंहा हलिया मानखौ मन'जों नोंखौ सानसे हमगोन र' होनदों आरो मन'जों नोंखौ सानसे हमगोन र' होननाय मा जाखो बोरै जाखो हसा जाखो ना मिसा जाखो जोमाव हलि आंथ' थाल मोनासै जेदिया मानखो थांनाय फुङाव मान्दार बिबार बोरायनि दाया आंनि नङा रजेनो हाब जेदियालाय बहा मोनो बाल बेफोरबायदि सायदिखौलाय ना नायनानै फैखायो जेदि जोमाव मानखो मानगौआलै नों खमफु गोरोंबा आंबो रोंगौ आथिया जोमाव हानाय नङा दां मान'जों मान'आ खामिन हरासै माथो ओमफ्राय जोमाव मानखो आं बारा बुंथ'ला दे हलि मलि होनदों आरोना माधुआ आगैया जोंहा मानखो जेदिनि मा दाय जेदि मा दाय मावलायखो नों आब'सिम ओमफ्राय हलिया मानखो डनेसन खांना बिसां मोनखो थगायसुला होनदों आरो अच्छा ऐसा बात है आकाशा जोंहा मानखो आब' मेरे लिए एक लड़की देखो ओके सिस्टार अच्छा कैसा लड़की चाहिए आपको बोलिए ओमफ्राय जोंहा माबाया मानखो जमा गैया दे आब' सना बाय बाय गुड नाइट होनदों आरो आयु जमा गै दुहाय ओमफ्रायनो गुड नाइट थांनो रोङा दाबो थांदो जोंहा एसे मोखिया मानखो बे एनारमि खरिया महरखौ देखाय मारासै गोसो थोजानो गियो एसे मोखि रावबो सिनायमारा बेखौ ओमफ्राय बोरै चेनेल सालायदों बिसो मिन्थिसै आरो महर मुस्रि गैया मा गैया नों आब' बिबारि होनदों आरो नों आब' बिबारि होनदों आरो ना हलि आं बारा जेबो मिथिया दे ओमफ्राय आमाइसिया अके होनदों आरो ना ओमफ्राय जेदिया जोंहा एसिएम होननानै रागा जोंहरबाय हाय अख्रेबथारनोसैनो एसिएम एनारा जोंहा एसिएम होननानै मिनिहरबाय आरो ना ओमफ्राय जोंहा हलिया मानखो जोमाव नों उन्दुदों मान'नि खामेन जोमाव नों नुदों मान'नि खामेन गैया नुवासै माथो दहायसो नुदोंमोन नुनायालाय ओमफ्राय दा गैथ'वा माथो मा जालायबाय थाखो जोंहा मिथिंगा फैदों आरो ना हाय होनदों मिथिंगा बसुमतारी गोजोननाय थाबाय दे आंनि हरनि गेजेराव लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ मा ओंख्रि जाखो बिजिथारमोन नामा दिनै मिथिंगा ना थाब फैबा एकदम हर गेजेरसिम थानांगौलै बेनाव होननानै गिनानै फैयासै नामा मिथिंगा नोङो ओमफ्राय जोंहा एमबि फैदों जोंहा हेल' फ्रेन्ड्स अन होनदों आरोना थेंक इउ जोंहा एमबि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ माधुआ बाय बाय अल होनदों आरोना अके हा माधु मानो बाय बाय जालायखो ना मानु थांनायखाय नोंबो थांसै माधु बोरै जाखो बिनानाव एसटिडि क्या हुआ है बहन जी बोलिए ऐसे मखिया मानखो माधु आगै जे दिनावसों लाय आं मा दाय मावा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जेदिया माधु होननानै हनै अख्रे फोथारसैनो बेबो मा जालायखो 24 लाइक दान अके जोंहा एमबि लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे ओमफ्राय एनारा मानखो नोंजों दुश्मन नङालै फाग्लि आंजोंसो आथिया नोंलाय आंनावलाय मा खामानि खालामो मोजांसो खामानि खालामो दा मोजां मोनलायनाय खामानि खालामा ना मानोलाय मेगन सानांगौ बिदि मेगन साग्रा मानसिफोरखौ आं सैथाराहाय दस्राखौलाय मा होनो एसे मोखि लोगोफोर जोंहा एमबि मा जाखो जोमावा जोंहा नुस्लाबासै होनदों आरो मा हरनायमोन दानबाय नामा खामेनाबो गोलावथार मनुआ मोजां मानसि नङा आब' बिबारि अके मिथिंगाया जोंहा दहाय फैफिनगोन आं दाहाय फैफिनगोन आं थाबाय था आं बारा गोबाव थाला दे एमबि वार्निं होबाय मिथिंगा सना मनुआ लुथिग्रासो हलि अके ओमफ्राय तय मन नहय जुदि टाइटेल टु कि लय आनिसे ब्रह्म लादोंथ' आरो ओमफ्राय जोंहा जेदिया एसएम पापियन हरबाय बर' फैदों जोंहा नाइट अफ मानि इनकाम नामा जेबो इनकाम गैयाहाय माने नाइट वर्क थानोसै बर' गोजोननाय थाबाय दे फैनायनि थाखाय दाबो एसे बेस्थ'सो आं होनब्लाबो नोंनि एरियायाव फैबाय अके मिथिंगा ओमफ्राय एसटिडि मेम केमबार अके जेदि पापिसुनि मेगन सामारदों होनदों आरो जोमाव मानखो आंना हले थार जइनसो रावखौबो गियालै होनदों आरो आथिया ओमफ्राय मनुआ मानखो मय मान नहय दे मनुहे মই বড়ো ভালকে নাজানো মোৰ মম এছামিছ হয় আমাৰ ঘৰত এছামিছ লেংগুৱেজ চলে আৰু আমাৰ ইয়াত এছামিছ মিডিয়াম পঢ়ে
खकलुइ बर' लिरदों माथो दहाय इमान मोजां रोङो बर' रोङो लिरदों जेदिया मा होनखो एसेमाखिया जेदिया डाबल सानग्लास गानबावदों एसेमाखिया ओइ निक्सल बेसेबां हाग'खो बथलखौ होनदों आरोना ओमफ्राय गोसोबा आं नोंखौ 1 मिनिटावनो सेलथायनो हायो आं नोंखौ मा सानदों नोंलाय होनदों आरोना जोमावा जों एमबिया किसको देग्रा हे आमाइसा मानखो ग्रह दानजादो आनैसो बिबारि नङाला आंबो मालाबा नोंनि इमारजेन्सि जाफ्लांगोन होनदों आरो इनामि जाफ्लांगोन बिदिसो जेदिया जोंहा एनार नेबाय था जमबाय था नों बिबारिखौ फाफि होनदों आरो उन्दुनोसैलां जेदि होनबाय माधुआ एसएमखौ आं सिनाया जायो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जोमुआ मानो नों ना लोगोआ साबैसेरा होनदों आरो जेदि सरे होनदों जोंहा माबाया माधुआ आकाशा आपका मर्जी है दीदी बोला है ओके एनारा जोंहा जेदि सुनि मेगन सादों होनदों आरोना ओमफ्राय नों गवा मानो होनदों आरो हलिया ओमफ्राय आं बिबारि नाव खारसन हैनोसैलै होनदों आरो आथिया जोंहा एसेमा मानखो जेदिया दाय मावना मोखांखौनो सार्जारि खालामना लाबायसो एनार फान्थाव गेसाव नुदों जोंहा सुनिनो मिक्सेला जोंहा एबि काहा गैया रे तु गैला बियो एलबि गाज्रि जालायगोन दानो होनदों आरो मा जालायखो जोमाव ओमफ्राय एनारा मानखो एसएम दाबो गोसो थोलाय जायो होनदों आरो एनारा हाया नामा होनदों जोंहा जोमावा ओमफ्राय जोंहा मिक्सेला नुस्लाबासै होनदों आरो आथिया महरखौ नुबानो गोसो थोगोन आं एनार मेखरि होनदों आरो ओमफ्राय नोंजों दुश्मन आथिया अके जोब्बाय अय थाखो खामेना मोनसे खोथा जुदि माबा मोनसे प्रब्लेम जाना जुदि डनेसन खांनानै फैसा लादों मोजाङानो आरोना जुदि ओरैनो बेखाराव जुदि फैसा जादों बेफोरथ' आरो मोजां नङाना रावबो गोनां गोजा नङाना इउटुबारफ्राबो फिसा इउटुबारफ्रा गैयै गोजासो बयबो खस्थ' मावनानै जाग्रा हाजिरा मावनानै जाग्रासो ओंखायनो आङो बिदि अनलाइनफोरखौबाथाय आङो बिसास खालामखाथारा आरोना अय थाखो आंना खामेना लोगोफोर बिदि दावराव दावसिया थायालां बयदानि होनदों आरो सोर दावराव जादों रावबो दावराव जायाखै माथो दे एखि माथु होनदों आरोना एसेमाखिया अय थाखो खामेना आंना आच्छा फरायबाय एनारा आइ लाभ इउ बिबार सना जिउ होनदों आरो इसे रतन दामाथिया बाइकआवथ' गुड नाइट अके भाई ओमफ्राय एसेमाखिया जेदिया माधु आगैखौ गोसो थोजानो गिनानै होखारहरबाय हनैनो गावदांखि औहाय गोसो थोजानो गियो बियो गाहाबो मालायजों लाइन मारियो नाखि माधुआ उन्दुथारनोसै आं जेदि बिफा होनदों आरो ओमफ्राय आकाशा मानु नोंना लोगोआ साबैसेरा मतलब क्या होता है मुझे थोड़ा समझ में आया अबू आपको भी बोरो आता रे आकाश से बोरो बात करिए खुद का लैंग्वेज को छुपा के दूसरा का बात मत करिए माधुआ जोंहा आब' एसेम थादो होनदों आरोना जोमावा जोंहा बिबारि मेजेम भरा बेवहाय बियो सासे सिख्लाखौ सानथाम सोगाबदों आच्छा ओमफ्राय जोंहा हलिया मानखो गहाटनि फाथोनार मन' होनदों आरो दे ओखि माधु होनदों एसेमा एमएबिया एनार ब्र रेनु फिसाय ओमफ्राय जोंहा जेदिया मानखो बिदि दावराव दावसियाव थायालां होनदों आरोना अके हलिया जोंहा मानखो गुवाहाटीनि फाथोनार मन' होनदों आरो आच्छा गुवाहाटीयावबो सासे दंना दाखालि हमनाया ओमफ्राय जोंहा माबाया मानखो मानरामसो बिबारि मेजेम भरा सना आच्छा मेन आइडिजों फैयाखै बियो बिराद गोबाव जाबाय आंनावबो आरोना ओमफ्राय आं बारा थार बाथ्राफोरखौ मिन्थिथ'वाखै आरोना ओमफ्राय जोंहा मिक्सेला मानखो गैया एसे फाग्लि होनदों आरोना ओमफ्राय एनाना जोंहा मानखो ब्र आं थिगखोनो बावबायसो बेखौ होनदों आरो थिगखोना बावबायसो आच्छा
जेदि मोजां माजों सोलागो होनदों एसेमा मन'रामा मा होनखो जोमाव कलमि होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा माधुआ मानखो फैदो जेदि होनहरदों एसेमा जोंहा गैया जायो मिक्सेल होनदों आरोना ओमफ्राय बाय जोंहा एसटिडि अके बाय हामाहाय बिदि माबालायनो हामा मालायनिफ्राय फैसा जानाय मा जानाय माबाफ्रा मोजां नङा आरोना आंबो मोजां मोना मोननायालाय नंगौबाथ' नंगौसै मोजांसै मोजांबालाय आरो जुदि एसे माबाबाथ' आरो आंबो सुखुलायलाङा ओमफ्राय जोंहा माधुआ फैदो जेदि होनदों आरोना एसेमोखिया गैया जायो मिक्सेल होनदों आरोना ओमफ्राय एसटिडि बायबोलाहाय थेंक इउ ओमफ्राय हर गाहाम बाय माने गुड नाइट होनदों आरो आदसा हर गाहाम अके रतन जामाथिया हले आगैया मन'आ साबैसेनिफ्राय लुथिनो हाखो होनदों आरो आदसा जानो सोर सोर हरखोथाय मिथिया आंबो सोर सोर हरदों खोन्थाहरलाय बे थानायफ्रा आंनि एलबियाव थानायफ्रा अननानै ओमफ्राय जोंहा जोमाव मानखो जोंना अरुणाचल प्रदेशनिफ्राय लानानै आसाम मेघालय डिमासा तामिलनाडु केरेला आन्ध्रा प्रदेश लोगो गोजा जे मिथिबाय होनदों आरोना ओमफ्राय जोमावा मासि दम हरखोबाल ओमफ्राय जोंहा राइट बिबारि मेजेम भरा बेवाय होनदों आरो नङा आङो माने राइट राइट खोथाफोरजोंसो माने एसे सापर्ट होनो लुगैयो आरोना ओमफ्राय दाथ' थारखौ मिथिया नालाय ओमफ्राय मिक्सेला जोंहा एसेम फै लानोब्ला दाउला गोजा ज' जाना दं खोनाखादो माथो एमबिया हेल' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एसेमा तामिल तुमि जुदि बर' भालके नेजाना ब्रह्म किय लयसा हा मन'राम औहाय बर' रोङोथ' बियो मन'आ माथो सिगां एफा मोजां बर' लिरो बर' रायलायो माथो जुदि मान'बा आरोना मन'रामा टाइटेलानो ब्रह्मखासो माथो एसेमोखि आरो दहायबो एसे आगोलावनो मोजां खामायलायदों माथो बर'नि आरो फैबायबो थाखायोना आंनि एलबियाव ओमफ्राय जोंहा एसेमोखिया मानखो थाङा आं मिक्सना होनदों ओमफ्राय एमबिया जोंहा मानखो दिनै एलबिखौ 1 बाजिसिम होगोन नामा होनदों आरो आयौ बिदि थानो हाया दे हाया ओमफ्राय मन'आ जोंहा एसेम मुर फादार बर' हय दे होनदों आरो আচ্ছা মনু তুমি বড় হয় না বড় ভাষা জানা ন বড় কথা বাৰ্তা আকৌ নিজৰ ভাষা থাকি পেলাই বেলেগৰ কথা বাৰ্তা বেয়া ন ओमफ्राय जोंहा एने गम पाले आको ब्रह्मदु टाइटेल बुलि ओमफ्राय जोंहा जोमावा मानखो एसेमाबो मान'आ मानसि मोजां नङा बियो जानानै गुरै रावजों निमाहा बिनानै सरि बुंनांगौ आंनिबा आच्छा रतना जोंहा मानखो बाजै नों मोजां फिसा बाजै नों मोजां फिसा आच्छा जे मैं अच्छी बेटी हूँ ऐसा बोला है ना मिक्सेला जोंहा मानखो एसेम नों मा राजुआ रागा जाना खारबाय ओंखाम जायासै नै बेना एसे मेलेबाय खोमाहाय मिक्सेलना ओमफ्राय खामायना बेलेग फैदों जोंहा जोमाव मोनखो मान'रामा मेन आइडिजों गिदिंनो हाला बियो होनदों आरो नैलाय मानु फैबायथ' मानुराम बर' ब्लग मा आंखौ बखिबाय थादोलै नोंसोरहा मानसिया दासो मोनफैदो आं नोंसोर मा जाहाथे बखिबाय थायोहा होनदों आरो ओमफ्राय जोंहा आच्छा मानु नों आइडिजों दंफैखायोमोन ना ओंखायनो नोङो मेन आइडिजों फैबायना आइडिजों थाफैनायखायनोथ' नोङो सोर मा बुंदों मिथिबाय आरो खोनाबायना मानु बिबोनां ओमफ्राय नोङो आइडिजों फैबाय आरो गोजोननाय थाबाय दे मानु आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय एबिया जोंहा मानखो हेल' जोमाव बर' होनदों आरोना हलिया जोंहा जोमाव नुबाय दा मन'खौ होनदों आरोना जोमावा जोंहा मान' नों जुदि अरिजिनेल मान' नङाबा मानो कल मि बुंखो होनदों आरो औ जोमाव औ एमबि हाय होनदों आरोना जोमावा एसेमोखिया मानखो पागल मिक्स नोंनो रायना होखारहरदों मानुआ मानखो ओइ बिबारि आंखौ मा बखिबाय थादों चेनेल सालायदोबा मोजां सालाय गुदि गैया बिजौ गैया मालायखौ मा बखिबाय थादो आनो आच्छा आंहासो नै दाय जालायबाय हे मानु
आंहालाय बोरै दाय जालायखो नोंहासो कमेन्ट हरनानै नोंहासो हमजादों नोंहाबा मा गोरोन्थि मावदों आंथ' मिथियाना आंथ' थार बाथ्राखौ मिथिया दा नोंसोरसो मिथिलायगौ दा आंथ' मिथियाना कमेन्ट फैदों आं फरायदों होननो गोनां आं होनदों मानो बोरै जाखो चेनेलखौथ' आं मोजाङैथ' सालायदोंना आंथ' जेबो गाज्रि सालायाखैना चेनेलनि नामावथ' आं डनेसन बिनानै जायाखै ना मा बुङो रायजोफोर जोमावा मानखो बिबारि मेजेम बरा बेवाइ आं मिथिबाय आंखौ मा जावदों बिनि बाबा जावगोन होनदों आरो ओमफ्राय एसेमा जोंहा मानखो हख्लायदो नायनोसै माखौ नायनो एसे मोखि ओमफ्राय जोंहा एमबिया अन होनदों आरो आमाइसो बहा खारखो एबियालाय मिक्सेला मानखो एबि दाउला बहा होनदों आरोना एसेमा जोंहा मानो हलि मलि जोमाव मा जादों जों हले मिथिया दे होनदों आरो आच्छा बुंबासो मिथिगोन ना एसे मोखि बुङाखैबाथ' बोरै मिथिनो ओमफ्राय दा नै एलबि अनालासो दाय जासिगोन ओमफ्राय जोंहा जोमावा मानखो सयथिबो बिबारि मेजेम बरा आं जाहा थाहा मानसि नङा आं मोनसे फेनसो बेवाइ मिथिबाय होनदों आरो फेन ओमफ्राय जोंहा एमबिया मानखो अन होनदों मानुआ मानखो मा फैसा जानाय मानाय बखिबाय थादो हा बिबारि ना हरदो नामा आंनो हा आं दासो अफिसनिफ्राय ओंखारदों नङा सानदोबा अफिसाव कल खालामना सोंना नायहर बिबारि आच्छा आंलाय मानो आं बेफोरखौ जेबो फल' खालामा नोङो सोरनिफ्राय रां जादों सोरनियावबा नों माहाबा थांदों नों सोरखौबा लोगो हमहैदों माबा मावदों आं बेफोरखौ जेबो फल' खालामनो थाङा मानो मिथिबाय आंहा आंनि लामाजों थांगोन नोंहा नोंनि लामाजों थां बै कामेन्ट लिरग्राफोरजों माबाब्रा नोङो रायलाय आंजोंलाय मा आंथ' एडमिसो होदोंना आंलाय आरो कामेन्टसो फरायग्रा जागोन आंनो जेबो प्रुफबो नाङा बिदिखौ आरो आङो नुवा खोनाया हाजोनि जायगाखौ आङो माबाखाया समान होननानै सानखाया आङो जेब्लाखि नुवा लाबानो हलिया एमबिअन थेंकिउ जोंहा हलिया मानखो खोन्था हरदो जोंनोनो देरहासार इस्लारिया आबु बिबारि आच्छा देरहासारालाय सोर जाखो हलि ओमफ्राय मनुआ मानखो मय मनु हय दे मानन हय एलाय मा मानुराम दङ बैहायबो मनुराम दङ आंखौ मा रायखोमाबाय थादो नों दासो फैदो आं सासे बाजैया खोथा हरनायखायसो बाजै खोन्थाहरनो माने माबा खोन्थादों आरो बे माधु खोन्थादों आरो बे माधुखौसो नों बाजै लिङो नालाय माधुआसो दंफैयोमोन नालाय आंना हले डाइरेक्टसो दै मानाव बिबोनां ओमफ्राय एसेमा मानखो थोद मोनालै नांलायनो होनदों आरो ओमफ्राय मानुआ मानखो आं बे गुन्दा जोमावखौ मा बाबाय आं एलबिस दोननोसै नामाथाय रायलायबाय थादो नोंसोरनो मानो चेनेलनि बिखय रायलायाखैना बेहाय हलिजों जोमावजोंसो डनेसननि खोथा रायलायदों दा कामेन्ट फैबाय नालाय आं फरायखानांगोन खांख्राइ राजाया अबेनि एबसु अफिसलै आरो नोंखौ बिदि फैसा जादो मादो होननानै मा एसे मोनसे आङो फरायनोबो बोरैबा मोनलायलाङोहाय नोंसोरनो सिरि माबालायबाय थादो दे
आंलाय होनदोंसो दा थारब्लाथ' मोजां जुदि थार नङाब्लाथ' गाज्रि बिदिसो होनदों दा आङो आरो बयबो हाजिरा मावनानै जाग्रा गोजासोना इउटुबारफ्राबो हरदोंब्लाबो हराब्लाबो आरो इस मान'आ मानो रागा जोंबा हले आङो गाज्रिखासो दै बारा बुंथावै खामेन्टफोरखौ दाहरखा हले आमाइसा मानखो सासेया मानु सासेया मनुसो एसेल'सो बेलेग दा आमाइसो मनुराम मानुराम खामेन्ट हरनायखौल' फरायदो खि मानो गावदां खिया मानो गावदां खिया फरायाहा एखि नोंसोर साथामा ओंखारलांदो मानुजों जोमाव हलि ओमफ्राय खल' रायलायहै नाम्बार दंखाजोबो ना नोंसिनावहाय ओमफ्राय मानु नोंखौ आंखौ बेबायदि गाज्रि होननाङा दै आंखौ बिदि रायहरनाङा आं नोंसिनि गेजेराव हाबनोबो सानाखै मिथिबाय एसेमोखिया मानु नोंना बांद्रायबाय मानुआ बांद्राय होनगासिनो आरोना मानुआ बांद्रायबाय हमजा हमें भी ज्वाइन करे प्लीज आप सभी लोग हमजा जी कमेंट्स होके जाइए मैं आपको रिटर्न दूंगी ठीक है
मानो नोंहा जुदि जेबो गोरोन्थियानो गैयाबा कल खालामनानै रायलाय प्रुफ देखाय नोङो नोंखौ जुदि सोरबा गोरोन्थि खालामबाय थादों प्रुफ देखायनानै हो नोंलाय मानोथो गिखो होमबालाय ओमफ्राय नोङो बिदि एलबियाव फैनानै बिदि एलबियाव नाखौ रायबाय थाबा माबा माबि होनबाय थाबा मा जागोन बेलाय होमबालाय आशीष जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच आंहाथ' रावजोंबो दुश्मन गैया मानो मिथिबायना आं रावखौबो हाइटबो खालामा रावजोंबो आं दुश्मन जाया जायहानिखि आंखौ टारगेट लानानै कमेन्ट खालामो आं बेफोरखौ खालामगोन हलिनि ओमफ्राय जोमावनि कमेन्टआथ' मोजांसो फैबावदों खिन्थु मान'नियासो बांद्राय जादों आरोना मानो नोंहा जुदि खैफोद जादोंबा नोङो डाउनाव था मोजां बाथ्रा रायलाय प्रुफ देखायो होमबासो जागोन दा नङाबालाय बोरै जागोन नोङो जुदि बिदि उल्था पाल्था जुदि माबाबाय थायोबा मा होनो एन्सार होबाय थायोबा माथो नांलायनानै जागोन माथो आरोलाय आजिखालि हमनोलाय जेबो माबा नङाना गोरा खोथा नङाना आजिखालि एसे मोनसे गैला बियो मालाय लोंगासिनो दोनसै नामा एसे मोखि कमेन्ट हरलाय मोनसे थांखो ना माखो मिक्स अखन्दा अबाव खारखो मानो आं नोंखौ डाइरेक्टलि होनाखैना दोनसां खामानि गैला बे एलबिया है मानो नोंनि भिडिअ लाबोनाय लाबोयैखौ जेबो फाजाया आं गाव गावबागाव लामा गाव गावबागाव थांबाय था आंखौ फाजाबाय थानाङा दे मानो नोंनि खुगाखौथ' माथो बिदि सानाखै बुंबाथ' माथो जोंबो हायो इमान मानसि दं बाहाय गोरोन्थि गासिबो नोंखौनो हमदों माथो मानो ओमफ्राय आंखौसो टारगेट लानानै खोथा बुंगासिनो जे मान'आ
कामेन्टआ फैदोंब्ला फरायखानांगोन ना मा नङा आङो कामेन्ट फैनायखौ जुदि फरायाब्ला मा एलबि होनाय जाखो बेलाय होमबालाय नों एलबि होदोंब्ला नों मिन्थिगोन नों एलबि होआ नालाय नों बारा मिन्थिया बेनो नोंनि गोदै गोदै बाजै सना बाजै रुफा होननायनि गोदै गोदै रावा बेनो जाबाय दिनै माथो प्रुफआनो ओंखारखाबाय आंलाय मोजांसो होनदों दा जुदि डनेसन खांनानै जुदि जादोंब्ला मोजां खामानियाव जादोंब्ला मोजांसो जुदि थगायनानै जादोंब्लाथ' बेथ' गाज्रि लामायाव थांनायसो बिदिसो होनदों दा होमबा नोङो बे हसा खोथा होननायखौनो नोङो मोदोमाव नांबाय मा न' मानो मोदोमाव नांखो होमबा जुदि नोङो नङाबा नर्मेल खोथाजों नों होनो हायोना इउटुबा गासैनिबो नाम्बार दंलायो रायज्लायनोबो मोजांनो मानो रायज्लायनो हाया होमबालाय एलबि एलबि बिदि नांलायबा जागोन आरो होमबा बे रावखौबो गिलाया गाव गावबागाव गावनि मावनानै जानायसो बेलाय आरो सामायल'सो इमान गिदिर गिदिर बेमार जाग्राफ्रानो डनेसन बिबावासो आरो डनेसन बिबावनायनि उनावबो फैसा जाजाबावोसो डनेसन माबा खालामग्रायाबो बेमारि मानसिफ्रानो दाखालि बावै भाइरेल जानायखौ नुवाखै होमबा आकाशी अके गुड नाइट ओमफ्राय मानुरामालाय बर' बुजिया होनदों ओमफ्राय मानो किय एनुख'आ होनलायखो ओमफ्रायलाय बर' रोङा होननायालाय बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रालाय मिथिंगाया बावाखै नामा मिथिंगा कामेन्टखौ नायग्रोआसै बियो ओमफ्राय आंहा बिदिनो बुं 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 बुंलांबाय नालाय एलबि अनारा दाय जाबाय आरो मानुनि थाखायबा आरो नङा मा होनो माधु बिनानावा खोन्थाहरदों दा आं एसेमोखि आंथ' दाउट आरोना डाइरेक्टलि मिथिंगाया जेबो खबर गैया बियो बिदिखौ मिथिंगायालाय दाखालि बावैसो फैनाय बेसो दा
फिसा फिसा उथुबा जानो एफा दुगा दुगा जेबोआनो जाथाराखै अंकितक जी हाँ जी मेरे मदर है थंबनेल थंबनेल में जो जिसको मैं रखा है ये मेरा मदर है बायलाजोबदो दे दोनसां गासैबो ना मा होनो एसेम मा इन्टारेस्ट मोनदों नोङो ना हा एसेम